आङो दहयनिफ्रायनो ट्राइ खालामगासिनो दंमोन लाइभ फैनो थाखाय ओमफ्राय माबा मोनसे टेक्निकेल प्रब्लेम जादोंमोन टेक्निकेल प्रब्लेम जानायखाय आंनि गुबुन मोनसे फनावसो आङो आंनि बे गेमस्रि दैमारि चेनेलखौ खेवनानैसो आं लाइभआव फैबाय ओमफ्राय आंनि भिउवार्सफोरा उन्दुजोब्बाय नामाथाय मिथिला टाइमा बेसे जाखो 9:29 ओहो भिउवार्स फैहांबाय अके नोंथांमोना ओंखाम जाखांजोब्बाय नामा हो फाइनाली भिउवार्सफोरा एसे बारायबाय भिउवार्सफोर गैयाबाथाय माने माबायसा मोनो मिथिबाय जिन्दा लास बायसा मोनो भिउवार्सफोर बारा गैयाबाथाय आङो एसे केमेराखौ एसे थिक खालामगासिनो आं कमेन्ट्स oh hello Kunzu Busumtari hello Somaina Busumtari Abosona hello Agisona जों मा बर' फैसा नांगौमोन आब'नो जेनेबा आंनियाव फैसानि बिफां दङ आरोना मेरे पास पैसों का पेड़ है जो मैं उसको ऐसे ऐसे लाकर तुम्हें फेंक के दूं या तुमको मीट करके दूं नहीं आ गई आंहा जेब्ला फैसा बिराद बुरजा जागोन obviously आं होगोन जुदि आंनि थाखाय जुदि बे फैसाया बहुत बुरजा होमबा आं obviously होगोन हाय मनिता नार्जारी हेलो आब' वेस्ट बेंगल अहा थांगोन भिउवार्सआ दासो 6:44 जागासिनो अलमोस्ट 1000 जानांगोन अब्लासो खिथागोन आं गुड नाइट आब' गावदां जुहि मुसाहारि हेलो गुड नाइट आगै उन्दुनोसै नामा दानो गुड नाइट होनबाय आं दासो लाइभ स्टार्ट खालामदो ओमफ्राय आरो दानो जुनाथि बसुमतारी आब' आगै गथ' बायदि नुदों नोंगोना दहय माने आङो एसे मा होनो आं उन्दुलांबायमोन दे माने आं गाबोन थांगोनथ' मा मुनो पक'रि जानो माइसो होनदों पक'रि लाबो मानो जाया फाइ नोंखौ खेबसे इन्ट्रडिउसथ' होखांखाबाय अलरेडि देखायना होबावनो आङो नै जोंहा मुनुआ पुरा लिपस्टिक सिपस्टिक लानानै एकदम बेबी गार्ल जाना दोङो मा बनायदो दे खिथा माबा मोनसे बनायदो बे आंनि थाखाय गाबोन आं वेस्ट बेंगल थांगोनथ' दे मा बनायदो खिथादो पक'रि बनायदों पक'रि बा दिनैलाय माथो सोरदिलायनाय नुबायना आं मिया रायबायना इखौ फुरलिलि थानाङा होननानै दिनै नुवाखै तामाम साफा देलना थादों माथो नोङो नोंहा गाबोन थांसिगोन नालाय इनिखायनो दा ओमफ्राय नै नानियाबो पुरा पेकिं खालामगासिनो आंखौ नुला ओमफ्राय नानियाबो थांगोन नालाय बरिया खानाय सिनानि बिराद तामाम साइज नुदोंना इखो रब्रा दसे बिराद लाजियो बेबो मा होनो आंथ' दाना लाजिखाला आं बिदिनो थाखासिगोन दाना लाजिला आंबो दाना गोदो लाजियोमोन नामा गोदो लाजियोमोन हो अ जागोन गाबोन गोदो लाजियोमोन दा लाजिला ओमफ्राय मुनुआ आं गाबोन वेस्ट बेंगल थांगोनखौ दुखु मोनदों ना मोनाखै मोनदोंथ' हो खैदिन थांगोन सानथाम गरमा गरम पक'रा ना पक'रि होनो जाना देखायनोसै बे आंनि आं मोनसे व्लग भिडिअ होदोंमोन मा बिलाइ होनोमोनलाय इखो सेवालि बिलाइ आं मोनसे व्लग भिडिअ होदोंमोन सेवालि बिलाइ नै बियो सेवालि बिलाइ आरो सेवालि बिलाइयावहा बरा बानायनानै जादो पक'रि ना पक'रा ओमफ्राय बेखौ आं ब्लग भिडिअ खालामनानै शेयार खालामदोंमोन आं जाना नायनो दे टेस्टि दामान टेस्टि गोथाव जामारदोंथ' नोंथांमोनाबो बानायना जाबानो जाबाय आरो जुदि बानायनो रोङा आंनि ब्लग भिडिअखौ नायहैबानो जाबाय बेयावनो बेनि रेसिपिखौ मोनखागोन बे बराखौ माबोरै बानायो रसना आब'नोबो मोननै लांनोसै आब'नोबो लांनो सरि आं 1 मिनिट जागोन र' गोथाव जामारदों जानो लुगैलायबायाबो जानो लुगैनायखौ जाखानांगौलै आजिखालि जि सिटुएसन नुबाय आरो मोनसे नै आं दानि फेसबुकआव नुदोंमोन आरोना सासे हिन्जावसा मा नाम मोनलाय र'
माबा मोनसे ब्रह्म आं बिराद दुखु मोनदों माने दैयाव गोलैनानै जे डेथ जादोंना दरजाखौ भांना हो प्लिज आं लाइभ होदो अ बिथराय ब्रह्म ददोरै बसुमतारी खामानि गैया अके नोंथाङा थांनो हागोन अके बाय बाय खामानि गैयिनि मानसिनि लाइभ भिडिअखौ नायनानै नों मानो नोंनि प्रिसियास टाइमखौ मानो वेस्ट खालामदों मेडाम जी बिश्वराम नार्जारि मा ओंख्रि जाखो आब' ओंखाम जाथ'वाखै आङो दहाय बिरियानि जादोंमोन दिनै जोंहा टुक्लु आदा बाजै फैदोंमोन जों जमानो बिरियानि जादोंमोन बिरियानि जानानै बारा उखैनाय मोनाखै दा जुदि उखैनाय मोनोबा जागोन मानो होनोबा आं निउ इयारनिफ्राय आंनि जिथु फास्टिं एक्चुअलि आं डाइटिं खालामाखै फास्टिं खालामगासिनो दंमोन नोंथांमोना आंनि सिगांनि भिडिअखौ नुदोंबा मिथिदो जानो हागौ आं फास्टिं खालामदों ओमफ्राय फास्टिंआ आंनिया निउ इयारावहाय वेस्ट थांगासिनो मा खालामदों आब' गेमस्रि आखुं बरि आङो गाबोनो वेस्ट बेंगलावहाय थांगोन आं दहाय खिथादोंमोन 1000 सुस्मिता बसुमतारी ओमफ्राय आंनिखौबा रिप्लाइ होथारा आब' सरि आगै आं माबा मोनसे जादोंमोन मा होनो आं दहाय बुंदोंमोन जे 1000 भिउवार्स जाबाथाय आं मानि थाखाय लाइभ फैदों बेनि बागै रायलायगोन 1000 अलमोस्ट बारबाय ओमफ्राय गाबोनो जोङो नानिजों आंजों जों सानैजों वेस्ट बेंगलावहाय थांगोन ओमफ्राय आं बे जायगानि नामखौ मिथिया सासे आगैमोननियाव थांगोन आङो भाग्यदीप होननाय बे वेस्ट बेंगलनि आरो बियो अलरेडि दायो क'क्राझाराव फैनानै दंफैखायो ओमफ्राय बे आगै भाग्यदीप आं आरो नानिजों साथामदो वेस्ट बेंगल थांगोन आरो वेस्ट बेंगलावहाय सानब्रै थागोन आङो बे सानब्रैयावहाय आं मा जायगा गिदिंगोन मा खालामगोन मानो थाखाय थांगोन बेखौ नोंथांमोना आंनि भिडिअनि गेजेरजों मिथिगोन ओमफ्राय दा आं सानदोंमोन आरोना बे पेकिं खालामनानै माबा माबि रायलायनाय भिडिअखौ आङो भिडिअ बानायनानै हगारगोन होननानै खिन्थु दिनै आङो ओरैबायदि मोनसे स्पेशल भिडिअ बानायदों आं बे भिडिअखौ माने गाबोन होनो लुगैदों आरो ओमफ्राय गाबोन आं जुदि बै भिडिअखौ होयोबा आंथ' गाबोन अलरेडि वेस्ट बेंगलाव मोनहैगोन होमबा वेस्ट बेंगलाव थांनो नागिरनाय भिडिअआ मिलायनायथ' नङाना बेखायनो आङो लाइभखौनो होस्रांसै दे होननानै आरोना होबाय ओमफ्राय नै आंनो सोरबा सुपार सादाव फैसा हरदो एनविल समप्रमारि थेंक इउ स' माच फैसा हरदो आङो नेबाय नायनो नोंनि बेरायनाय नायनो तुला सरन बसुमतारी अके नुदोंना नानिया खैथा जादो हो रानथें मानसिया बेसे जानो हायो नुदोंना आयु आं जि लुगैबाय थादो खिन्थु आं नोंथांमोनजों रायलायनो थाखाय जायाखै हिहि हुहु आयु आइडियानो हिहि हुहु बावसो जिडि प्रडाक्शनाव माला गोदान एलबाम नुनो मोनगोन आब' आं दाख्लै लाइभ फैनायावनो बुंखादों जे जिडि प्रडाक्शनावहाय गोदान एलबाम नुगोन बाट आफ्टार मागो माने मागोखौ एसे बरियाके सेलेब्रेट खालामनोसै आरो साननैसो एसे बेरायनोसै बेनि उनावसो भिडिअखौ नुगोन आरो इमानबो बिजि थानानै लाइफआव लाब गैया जिहेतु नुबाय जिहेतु मोनदांना मोनबाय इन्जय खालामनांगौ जाखिनि टाइम दङ मोजां खामानि मावनांगौ आरो इन्जय खालामनांगौ मिजिं सोरगियारि रेड कालारासो रेड कालार नङा इ गाननाया पिंक कालारसो बे नानिखौ सिनायाखै मुन्ना बसुमतारी हाय आब' गेमस्रि हेल' फाय मुनु इदो एसे लारनो मा जाखो मुनु सेवालि बिबारनि पकरि सोर बनायनाय आब' अनजना नोंखो दाखालि लाइभ होनायाव तामाम समायनाथार बिराद समायना होनना बुंहरदो नों मा सानो नों बिदि समायना होनना बुंनायाव नोंनि गोसोआ माबायदि फिल जादों बेखौ खिथादो दे जाग्रोनो होलै भाइ गेमस्रि मा सोंबाय थायो नों आंखौ कुइसन दे जा जेबो नङा टाइम होदो दे आं मा दै लोंनो खिथानो दै लोंनो बे दै लोंखांना फैगोन ओमफ्राय खिथा दा खिथाफै दे मुनु बावगारनाङा हले दे
मा जाखो खिथाफाय दै लोंनानै फैफिन दा राजिब बड'लेण्ड येस आं सोंगासिनो दंमोन फायगोदिबनाव थांगोन होननानै प्लिज आं बिथां फंबायखौ सापर्ट खालाम आरो जोबोर मोजां मोनो बेयाव येस जों बर' आसामावनो था बा आसामनि बाहेरावनो था बा वेस्ट बेंगलावनो था जों बर' सानफ्रोमबो सापर्ट होलायनांगौ आरो नोंथांमोना बे आगै भायगदिबनि जुदि आंनि जुदि फेसबुकआव आंजों मा होनो फेसबुकआव आंजों जुदि फ्रेन्ड लिस्टआव दङबा आरो आंनि पेजखौ जुदि फल' खालामनाय दंखायोबा अभियासलि नोंथांमोना नुखागोन आं बिनि माखासे सिफुं दामनाय ओमफ्राय बिनि भ्लग भिडिअस बै वेस्ट बेंगलनिफ्राय भ्लग भिडिअ बानायोना बे आगोलनि भ्लग भिडिअफोरखौ शेयार खालामो आङो स' बिथांखौबो सापर्ट खालामबानो जाबाय दैमा राजा मबाइल नांगौ आब' रागा जोंनाय इम'जि हरबाय आं मानिफ्राय हरनो देलाय बुंलाय इभेन आंबो नोंसोरबायदि मा होनगोन आं लास्ट इयारसो मास्टार डिग्रि कमप्लिट खालामदो आंबो नोंसोरबायदि स्टुडेन्टसो माने स्ट्रागोलसो खालामगासिनो आंबो एसेबां साक्सेसफुल नङा आब'आ आंनिखौ नाया दिसा हायनाय सरि आगै आं एसे पेक खालामोना ओमफ्राय नायनोनो पात्ताखौनो मोना जेक ब्लग्स मा फ्रि फायार होनखो फ्रि फायार गेम दङ ना आं गेलेनो रोङा खिन्थु ना पाबजि गेलेनो रोङो आं खालि आं गेलेनो रोङो लुदु होनालै लुड' मिथिला मा होनो जिखुनु उन्दैयाव जों लुदु होनो नालाय आब' बङाइगावआव माला फैगोन नोंलाय मन्दिरा बसुमतारी गाबोनो वेस्ट बेंगल थांगोन वेस्ट बेंगल थांनायाव गुवाहाटीनिफ्राय थांगोन ना गुवाहाटीनिफ्राय थांनायावहा बरमा मोनलांगोन पाठशाला मोनलांगोन बङाइगाव मोनलांगोन क'क्राझार मोनलांगोन आरो हरबावबाय आंनो थेंक इउ सुपार चाटनि जरै आंनो हरदों थेंक इउ स' माच 40 रुपिस ना डलार 40 रुपिस थेंक इउ स' माच नानि नोंनिया पेकिं जाबाय नामा दे खालामना फैदो कृष्ण बसुमतारी उन्दै आरो किउट नुदों आब' आंबो बारा बुरैयाखैथ' आंखौ बिराद बुरैद्राय नुयो नामा आंबो आंनि बार्थडे फैगासिनो नोंथांमोना मिथिना मिथिया एक्चुअलि ना आंनि बार्थडेआवहाय मोनसे प्रब्लेम जाना दङ उनावहाय खिथागोन आं बेखौ हाय गेमस्रि आब' आंबो जानो लुगैबायलै पक'राखौ आब' हा भाग्य दैमारि बेयाव थानायमोनबा मोनजागौमोन मोनसे दंबावो आं मोनसेखौ जाग्रोना लानो दे नोंथांमोना मा ओंख्रि जाखो बेखौ कमेन्ट खालामनानै खिथाहरबानो जाबाय आङो लाइफ फैनानै मोनसेल' जादोंमोन बेखायनो आं मोनसे जाबावनोसै बिलिफां बसुमतारी मुनुनि भइसआबो गुरै सुइट महराबो बिउटिफुल गोजौ गिदिर बिराद गोजौ गिदिर आङो जिबनाव बिराद गोजौ गिदिर जानो आखा थाबाय खिन्थु आं आंनि महरखौ बा आंनि हाइटखौ लानानै जेनेबा दुखु जानानै थायाखै माने सबाबो मोनसे लुगैनाय थायोथ' लुगैयोमोन आरो खिन्थु जायासै दा मा खालामनो दुखु खालामनाबोथ' लाब गैया नों दुखु खालामबाय थाबा आं हाइटुआ गोजौ जागोन नामा आं लोदोआ रानथें जागोन नामा जाया बेखायनो जेरैबायदि दङ ओरैबायदिनो माने खुसि थानांगौ कमल कुमार नार्जारी आब' बा मालाय बुंलाय प्लिज नो आंनि बे बा मालाय बुंनाया बिराद पपुलार जानानै दङ बङाइगावआवबो माने बङाइगाव सब जायगायाव होनाखै देसुन इमानबो गौरबाव बुङाखै जेनेबा आंनि बङाइगाव थांनाय भिडिअखौ नुदोंबा आं बङाइगाव थांनाय टाइमावहा आं जिमानखिनि जेनेबा आंनि लोगोफोर बा आंनि बिनानावफोर लोगो मोनदों जाय आंनि इउटुब भिडिअफोरखौ नायो बिसोरो होनो आरो आब' नोंनि बा मालाय होनायखौ मोजां नाङो इस ना सानो आरो आं गोसोआवहा आंखौ बुंना होनसिनो बा मालाय जेबो बुङालासिनो बुंनो बोरैबा मोनो अंकुर इसवारी बेंगलाव प्रग्राम जाब्ला इनभाइट खालामबा फैगोन ना शियर मानो फैया जानो थांगोन इभेन आं एक्साइटेड थांनो बेखायनोथ' आं थांथारनोसै होननानै दायो थांनो नागिरदों राहुल सुमा
आंनि प्रनाउन्सआ मिस्टेकबो जानो हागौ आं प्रनाउन्सआव एसेबां मोजां नङा सेफ जार्नि आब' आयु थेंक इउ स' माच आगै थेंक इउ आं ओरैबायदि पेक खालामदो आंहा नै नुवाखै दस' हे बे बाक्सानि मानसिफोरजों थानानै आङो दस' बुंफ्लांग्रा जाबायलै आंखौ आंनि सिगांनि लोगोफोरा बिराद मिनियो मिथिबायना फन रायलायबा ओइ गेमस्रि नों माथो बिराद सोलायबाय माने आंनि माबाफोराव होना आरो माने बिहेभियारफोराव बेबायदि नङा आंनि सिगांनि लोगोफोरा मिथिगोन सिगाङाव गेमस्रिया माबायदिमोन दा गेमस्रिया माबायदि रायलायो सब एखे गोदो आं माबायदि दंमोन बेबायदिनो दोङो खिन्थु बिसोर आंनि जिथु रायलायनाय वर्ड्सफोरावहा डिफारेन्स नुबाय आरो बिसोरो होनो आंखौ गेमस्रि नोङो सिगाङाव माथो इदि रायलायोमोन हेद्धर' इदिबो होनफ्लाङो आं मालाबा बाक्सानि रायलायनाय माखासे आरो गासैबो बाक्सानि मानसिया बिदि रायलायो बिदि नङा माखासे जायगानि माने स्पेसियेलि बिथिं माबाथिंनिया दे लावदुममोननिथिंनिया बा मालाय इदिबो होनो सोरबा ओमफ्राय आरो माबाबो होनो दस' इदिबो होनो आं बुंफ्लाङो ओमफ्राय रुबिना बसुमतारी आब' नोंनि बा मालाय बुंनाया हिट जाखायो MLD बय लथब गाइस मा लथब गाइस आंसो होनो लथब होननानै माने जोंफोरा लदादा लथबआव गोलैयो आरो ओमफ्राय टेक्लाखौ देखायनाय आब' टेक्लाया दाबो सफैयाखै माबा माबि लायनो थांदों आब' मानो नाम लायाखै उट्रिना ब्रह्म हेलौ उट्रिना ब्रह्म आगै ओइ गोलोमजोबलायलायबाय आं रायलायनानै गरम आब'नि मा फैनायखौ नायालासिनो थानो लुबैयाखै आब'नि फैनायखौ नायालासिनो थानो लुबैयाखै अ हेलौ आगै मिथिंगा बसुमतारी प्लिज रिड माय टेक्स्ट अकुंबरी अके आब' टेक्लाखौ देखायना लियु आगै टेक्लाया दा गैथ'वा रिन्दा बसुमतारी लावदुमनि अरिजिनेल नेमा मा रानि अके लावदुमनि अरिजिनेल नेमखौ आङो खिथाया बे गावनो गावनि खुगाजों खिथाना लागोन खिथानांगौबा खिथानोसै माथोखाय मानसिनि नाम खिथानायावलाय बेनि नामा जाहैबाय मानिन बर' लावदुमखौ मा बुजियाखै आं पामेश्वर नार्जारि लावदुमखौ बान्दा बायदि नुखायो माने मा होननाय जादों आं बुजियाखै नीलमानि बसुमतारी I love you आब' I love you too आब' आंनिखौ नायसनथारा महिमा बसुमतारी हेलौ आगै आङो लावदुमखौ देखायलाय देखाय आं नोंनि बे खखाबनि सबाय बिमाया आंखौ फाग्लि खालामबाय आब' देव रिंकि बसुमतारी आयै सना थेंक इउ स' माच नै आं मोनसे खोथा बुंबावनोसै मा होनो आंनि दाख्लै आंनि क्रिसमास जानायनि भिडिअ मोनसे दंमोन दे नोंथांमोना नुदोंना नुवाखै आं मिथिया सोरबा नुदो जानो हागौ आरो बिनि सिगां आङो सासे समायना बसुमतारी आगैया आंखौ बुंहरदो एडभान्स सेफ जार्नि आब' सना स्टे गड ब्लेस इउ थेंक इउ स' माच ओमफ्राय सुस्मिता बर'आ बुंदो आब' नों मानो एसेबां मोजां आयु थेंक इउ स' माच इट्स माय प्लेजार थेंक इउ ओमफ्राय नै आं बुंनोसै दाख्लैनि आंनि क्रिसमास जानायनि भिडिअ दंमोन ना मोनसे बै जोंहा आगै लाहानाव जाहैदोंमोन आरो न'खरसेया जाहैबाय न'खरनैयाव जाहैदोंमोन दै जोंहा आदैनि फिसाजोनि न'आव मोनसे उदालगुरियावहा साबकाइथि खाथियाव ओमफ्राय मोनसेया जाहैबाय जुरुल लाहानाव ओमफ्राय जुरुल लाहानि भिडिअ ना आगै लाहानि न'आव जानायावहा आङो सोंदोंमोन आरोना माने आंनि थाखाय आं दाबो आं बेखौ गाज्रि बुंदों होननानै साना मानो होनना बुंबा आं हिन्दुआनो जा खृष्टानानो जा आं जेबो डिफारेन्स साना आं गासिखौबो मानियो आं जिसासखौबो मानियो आङो हिन्दु धोरोमखौबो मानियो मुसलमानखौबो मानियो माने आं जे मुसलमानखौ फुजियो बेखौ होनाखै आं माने गावबागाव फुजियो बेयावहा आंहा जेबो बुंनांगौ गैया बेबायसा आरोना माने आं जेबो साना माने सोरबा मुसलमान होननानै जे मुगैनांगौ सोरबा खृष्टान होननानै जे मुगैनांगौ आं बेफोरखौ जेबो साना खिन्थु आंनो सासे लोगोआ मोनसे भिडिअ हरदोंमोन इउटुबावहाय आं इउटुबारनि नामखौ बुंला बे मानसिया माने रस्ट खालामदों आरो
ओरैनोथ' आङो मेरला रस्ट खालामो आंहा बेयावहा जेबो बुंनांगौ गैला माने बुंबाबो बुजिखायाना ओमफ्राय मा होनो मोनसे भिडिअ हरदोंमोन आरो बे इउटुबारनि नामखौबो बुंला आङो ओमफ्राय आंखौ बुंदो माने एसेबां गिदिर इउटुबार जानानै खुगाखौ सामलायनानै बुंनांगौनो आंखौ गोरोन्थि जादों होनना बुंदो आरो मायाव गोरोन्थि जादों आं नोंथांमोननो खिन्थानोसै आं माने ओंखाम जानाय टाइमावहा बेदरखौ सोंदो आरो ओइ बेयो मोसौ बेदर नामा इदि होननानै ओमफ्राय बेयाव मा गोरोन्थि जाखो जेनेबा आंनि लोगोफोर मेरला दङ बिसोर मोसौ बेदर जायो खिन्थु आं जाया आंबो जागौमोन आंबो जानो लुगैयो आं शिलंआव फरायबा आंनि इमान माने बर' नङि लोगोफोर दङ गार' कार्बि इमान मणिपुरि नागा इमान लोगोफोर दङ बिसोर गासैबो मोसौ बेदर जायो इभेन जोङो मोनसे रुमावनो थायो रुम शेयार खालामनानै रुममेटमोन आरो जोङो ओमफ्राय बिसोरो जि गोथाव गोथाव जानानै देखायो आरो आंहाथ' एसे कमजोरि दङ जानायनि खेथ्रआवहाय जानाय नुबानो जानो लुगैयो आङो उखै दा उखै जेबो मिथिया जानो लुगैयो ओमफ्राय इयावनो माने होनो आरो आङो मुझे भी खाना है इदि होननानै माने आंबो जानो लुगैदों होनना बुंबाथाय आं न'नि फारसे गोसोखाङो आरो ना माने जोंहा मामाया होनदो आरो ना माने जोंनि हिन्दु धोरोमाव जानो मोना इदि होननानै आं मिथिला मालायनि खोथा आं मिथिया दे हिन्दु धोरोमाव लिरनाय दङ गैया आं बेखौबो मिथिबावा खिन्थु जोंहा मामाया होनदों नालाय मामानि खोथाखौ मानिबाय आरो आङो बेखायनो जायासै माने बेखायनो माने आङो बै मामाया आंखौ बुंदोंमोन नालाय मोसौ बेदर जानाङा होननानै बेखायनो आं माने सोंदो माने आं ओंखाम जानो टाइमावहा सोंदो आरो ना माने आंनि माइन्डआव फैदों जे खृष्टान नखर आरो जेनेबा ख्रिस्टमास बिसोरनि थाखाय इमान मोनसे स्पेसियेल दिन बे दिनावहा बिसोरो मोसौ बेदरबो होनो हागौ इदि होननानै आरो ना बे बेयावहा मा गाज्रि जाखो जेनेबा जोंनि माखासे हिन्दुफोराबो जायो मोसौ बेदर बेयावलाय मा गाज्रि जानो बेदरसोना बेयो आं आरो मबे धोरोमाव मबेखौ जानाया गाज्रि मबेखौ जानाया मोजां आं बेफोरखौ जास्टिफाइड खालामनो आंहा एसेबां नलेज गैया माने बेखायनो आं दुखु मोनदों आरो ना माने आंखौ बुंबाय नालाय एसेबां गिदिर इउटुबार जानानै बिदि इनसाल्ट खालामनाङा होननानै प्लिज आङो रावनिबो धोरोमखौ इनसाल्ट खालामाखै आं जास्ट बेयावहा लोगोनि न'आव ख्रिस्टमास जाहैदों ओमफ्राय बेदरखौ आं एसे बेलेग नुबाय नालाय माने एसे गोजा टाइप नुबायना बेखायनो आं सोंफ्लांबाय आरो ओइ मोसौ बेदरसो नामा होननानै ओमफ्राय बेखौनो हामा मोननांगौ जाबाय नामा आरे इमान टेनसन लानाङालै बे मोनसेल' लाइफआव इमान सिरियासलि लानाङा खोथाफोरखौ बाराद्राय सिरियासलि लाबाथाय नों गथ'आ बोरायलांगोन थाबनो आंनिख्रुइबो इभेन नों आंनि फंबायसो जेसुन फंबायनि समान खिन्थु नों आंनिख्रुइ सिगां बोरायग्रोगोन आरो मोनसे खोथा बुंनो दे आङो मालायखौ एसेबां नायनो बाबाथाय जेब्लाबो जौगानो हानाय नङा खिन्थु आं पार्सनेलि बुंनो सानाखै जे नों जौगायासै मायासै खिन्थु नोङो थर मोनगोन आरो नों थर मोनदोंबो जानो हागौ मानो होनना बुंबा आं बुंला दे बाराद्राय बुंनाय जागोन खोथाया बारायलांगोन आं बेखौ लुगैया जेब्लाबो मालायनि मोजां सान मालायनि माबा खालाम होमबानो नों गावनो गाव माबालांगोन मा होनो साक्सेस जालांगोन बेबायसा आरो मालायखौ गाज्रि बुंनानै नों जेब्लाबो साक्सेस जानो हाया आरो मिथिया हसिया मालायखौ जेबो बुंनाङा मुनु खाना नहीं खाओगे क्या आप मैं नहीं खाऊंगी क्या क्या बनाया है क्या बनाया था हाँ बोलो बीन भाजी बनाया और आलू का मुनु आंनो जि थन्नायाव हेल्प खालामना हो दे ओके जि पेकिं खालामनायाव नों खाम जाग्रोनो होमबा उखैग्रोदो नङा ओंखाम जाबाबो जायो जेबो नोंखौ आङो दे फैदो मायबा दै सोंनाया आङो हिर'जित बसुमतारी मोसौ बेदरा बेदर नङा नामा आब' नै आं दहयनो बुंबाय आंनियाव एसेबांखिनि नलेज गैया जे मा धोरोमा माखौ जानांगौ मा धोरोमा माखौ जानाङा जास्ट आं बेयावहाय फल' खालामदों आंनि बिमा जाय आंखौ जोनोम होदों आं बेनि खोथाखौ मानिदों मानिनानैसो आङो सासपेक्ट खालामनानै सोंदों माने ओइ इयो मा बेदर माने आंनि गोसोआव बेखौ मोसौ बेदर नामा इदि सानफ्लांदोंमोन आरो एसे आंनिया बेलेग ना इयो बेखायनो बेयावहा आं रावखौबो बुङाखै जे आं ख्रिस्टानखौ गाज्रि बुंदो बा हिन्दुखौ गाज्रि बुंदो बा ख्रिस्टानखौ मोजां बुंदो हिन्दुखौ माबा बुंदो इदि नङा भाई आंनियाव जेबो ख्रिस्टान हिन्दुनि खोथा गैया सादा सिदा बुंखायो आं थांनायनि सिगां मोनसे फट' हगारलांबानो जाबाय आब' सियर मानो मा होनदो इलाय बि आं लाइभआव दं
I have care मा होनखो हामा मोनबाय आं आब'खो मानो हामा मोनखो देलाय आं सोरबा हामा मोनदों होनबा बिराद दुखु मोनो मानो हामा मोननांगौ जाखो आंखौलाय धनन्जय बसुमतारी आब' रिसार्च सोना हर नै बे रिसार्च सोनायावबो आं सोनानै हरगौमोन मिथिबाय आं फार्स्ट टाइम आंनाव जाय रिसार्च पे हरदोंमोन आं बे टाइमावहा एसे इमोशनेल जानानै आङो सोनानै हरदोंमोन बिनो ओमफ्राय आं बुंदोंमोन रावनोबो खिथाना दे आं सोना हरदो होननानै रिसार्चखौ होननानै ओमफ्राय बेथ' थानो हायासै ना मायासै आं मिथिला स्क्रिनशट खालामनानै होना होबाय नङा फेसबुकाव बेनो भाइरेल जाबाय मा होननो ओमफ्राय बेनिफ्रायनो आं रागा जोंनानै आं 6-7 जननो सोना हरदो खिन्थु आं बिसोरखौ बुंखादो रावनोबो खिथानाङा सिरि सिरि था होननानै आं मानि थाखाय सोना हरदो आं बिनि बागैबो भिडिअ खालामखांखाबाय आं मानि थाखाय सोदो होनना बुंबा आं जितिया क्लास आं एसे खिथालांसै आरो आं जितिया क्लास 9-10 मोन बे टाइमाव आंहा किपेड फन दंमोन दै किपेड फन दंमोन नकियानिबो दंमोन आंनियाव सिरि सिरि लाखुमायोमोन आं पेरेन्ट्सनो खिथायामोन मामा बाबाया मिथिया जे आं मबाइल लायोमोन दै आं सिरि सिरि लायोमोन दिनै खिथाबाय आङो ओमफ्राय बे टाइमावहा आंनि सिमा भडाफन सिममोन ओमफ्राय फन रायलायनो थाखाय 99 रुपिसनि 1 month फ्रि माने भडाफन टु भडाफन इदि फ्रि मोनसे थायोमोन आरो दा सोरबा हा हा इमोजि होदो इखायनो मिनिनो ओंखारदों आङो ओमफ्राय उनावहा 99नि रिसार्ज सोनांगौमोन आरो 1 monthनि फ्रि रायलायनो मोनगोन होमबाना 99 फैसायानो गैयामोनब्रा आंहा बे टाइमावहा माने दाबो इसां मालदार बिदि नङा दिसुन माने आरो खोथाखौ बुंबाय 99 रुपिसानो गैयामोन सानना नाय होमबा ओमफ्राय आं बे टाइमाव बिराद दुखु जायोमोन आरो आयु ओमफ्राय मामानिफ्राय बिदिनो 10 थाखा 20 थाखा बिनानै थाङोमोन ओमफ्राय 10 थाखा 20 थाखा बिनानै थाङोमोन लानानै थांनानै रिसार्ज सोयोमोन आरोना ओमफ्राय बे दखानियाबो आं बुङोमोन आरो खुरा মই কালি দিম দিয়ক খুৰা মই ভাটিবেলা দিম হা আপোনাক होननानै आं रिसार्चखौ सोयोमोन आरोना ओमफ्राय आं इमोशनेल जाबाय माने बे गथ'आ आंनो रिसार्च बिहरनाय आब' आंनियाव फैसा गैथारा नों प्लिज आंनो रिसार्चखौ सोना हरलाय इदि होनबाय नालाय ओमफ्राय आंबो गोसोखांबाय आरो सिगांनिखौ आरे भाइ आंबो गोदो 99नि रिसार्चखौ सोनो हायामोन है जेबो नङा दे 99 रुपिसनि 350 ना बेसेबांबानो सोना हरदोंमोन आङो 349 ना 350 बिदि आरो नै 349नि रिसार्च सोना हरनायावलाय माथो जानोलै होननानै आंहाथ' गुगोल पे दङ ओमफ्राय उनाव आं सोना हरबाय आरो दे हर दे नाम्बारा इदि होननानै सोना हरबाय आङो माने दुखु मोननानै आरोना जेनेबा बेस्रा आं जेब्ला बैबायदि सिटुवेसनाव दंमोन बिबो बेस्रा बेबायदि सिटुवेसनाव दङ खोमा बिदि होननानै आरो 1 मिनिट र' सरि इबायसा आरोना माने इमोशनेल ब्लेकमेलिं माने इमोशनेल मा होनगोन ब्लेकमेलिं खालामोना बेबायसा टाइप जाबाय आरो ओमफ्राय बिदिनो साब्रै साबा बिहरबाय ओमफ्राय साब्रै साबा बिहरनानै आं हरबाय बिसोरनोबो अनथावथाव मोननानै ओमफ्राय दानाबा आंखौसो जावबाय जि दुखु मोनबाय आङो ओमफ्राय दुखु मोननानै आङो गुगोल पेखौनो दानबाय गुगोल पेखौनो दानबाय आं डिलिट खालामबाय एपखौनो जोंदाव रामसियारि आब'ना सबाय बिमाया बरियाखा थेंक इउ सो माच आब'आ रिंकि एन्ड पिंकि आब'आ हाबा जाला नामा माथो बुरि जाबाय माथो रावबो लाङाबा बहाथो हाबा जानो होनदों आं दा जाथ'वा आं माने मा होनगोन आं एसे सेटल जानो लुगैयो माने आं मालायनि सायाव डिपेन्ड जानानै बिदि माने मा होनगोन डिपेन्ड जानानै जानो लुगैयो आरोना माने आंनि खरसा जिमानखिनि आं मेकआप खालामो जिमानखिनि आं देलायो बा जिमानखिनि आं दख'ना जि जोम जोनो बेखिनिनि फैसाखौ आं गावनो खालामनो हानाय पार्मानेन्टलि बेबायदि माने आं सेटल जानासो हाबा जानो लुगैयो आरोना खिन्थु फिउचाराव मा जागोन बेखौथ' रावबो मिथिया मा जानो हागौ मालाबा बाइचान्स थाबबो जानो हागौ हाबा बेखौथ' आं बुंनो हाया खिन्थु आंनि साननायाव आरो निकुन्जा दैमारि हामनायखाय आब'खौ किउट नुथारदों
आयु हामाखै आं only 3 kg आंनि वेटआ दाख्लै आं फास्टिं खालामिनि सिगां 66.40 ना 45 बिदिमोन आरो जिखुनु 66 point something किन्तु दा आंनि वेटआ 63 point something 3 kg माने माबा खालामदो आङो रिडिउस खालामदो 3 kg happy journey sis and safe cool thank you so much Sonia Wari मोजाङै थां आब' वेस्ट बेंगलाव thank you so much KB Assam मोजाङैथ' थांगोन आं बिराद एक्साइटेड माने आं बिराद सिगांनिफ्रायनो वेस्ट बेंगल थांनो होननानै बिराद माने मा होनगोन बिराद थांनो लुगैयोमोन आरो ए धनन्जय दैमारि आगैखौ हालादै आङो मिनिनो ओंखारजोब्बाय आब' नोंनि 1+ खौ हरदोरानो आंनियाव बिदि आग्लायनाय फन गैया आगै आग्लायनाय फन थानायमोनबाथ' आं निस्सय हरगौमोन किन्तु आंनि नांगौनि थाखायसो आं लादो बेखायनो आङो हरनो हाया आगोमा नार्जारि आब' नों दा बहा थायो आंथ' गुवाहाटियावनो थायो आगै बेसेसिम फरायखो आब'आ दैथुन बर' आङो 2000 बेसेबांमोन 2019 आव मास्टार डिग्री कमप्लिट खालामबाय नेहुनिफ्राय फिल'सफि अनार्सआव ओमफ्राय दा आङो सानगासिनो माने इउटुबजों लोगोसे आंथ' पार्ट टाइम खालामगासिनो पार्ट टाइम नङा एक्चुअलि आं सानफ्रोमबो बानायोआनो इउटुबखौथ' आङो जेनेबा पार्मानेन्टलि बिदि लानो हाया मालाबा जुदि बेन जायो बेबो पाबजिनि बायसा होमबाना आंहा मा जागोन बेखायनो आङो माने सानफिनबाय आरो आङो कचिंखौनो खालामसै नामा नेटनि आं नेटखौ होना नायनो लुगैदों आरो आं खेबसेबो दिनैसिम आं नेट एग्जामखौ होआखै आरो ओमफ्राय नेट एग्जामखौ बायचान्स आङो कमप्लिट खालामबाबो जेनेबा आंहा गोसोआ खिन्थु दा प्रफेसाराव गैला आरो सिगाङावहाय दंमोन प्रफेसार जानो बाट दायो जुदि मिनिस्टारसो बनायनोसै बेखौ जोङो आं फाइल लाग्रा जागोन लावदुम लागोन गारि बेग बिराद नहा बुङोलै आलका रियेल भ्लग बिनानाव सना नोंखौ दिनैसो लाइभ लोगो मोनदों हाय आब' मा खबर लाइफआव लोगो मोननानै माबोरै मोनखो सोर थांगोन आब' वेस्ट बेंगलाव माया बसुमतारी आं आरो नानि जों सानैल' शरद नार्जारि मा नायथारा सरि नोंथां आङो आकाश वारि सोब्लेब्लेनो माने आंखौ गोसोम होनदों खोमा मिथिला सोब्लेब्ले माने गोसोम नामा देलाय बुंहरलाय सोरबा आंथ' गोसोम बुंनायखौनो मोनबाय सोब्लेब्ले माने र' सोब्लेब्ले माने गोसोमखौ होननाय जादों नामा दोननाय बुंहरफिनलाय आं सिगांनिफ्रायनो बुंखायो मानसिफोरखौ जे गोसोम गुफुर बिदि कम्पेयार खालामनानै जेबो लाब गैया गोसोमाबो बिराद समायना इभेन आंथ' गोसोमखौ बिराद साइज नुयो आरो गुफुराबो समायना जायहा आथिं आखाइ दङ जायहा गावनो खामायनानै जानो हायो बिसोरनो समायना मिथिबाय नोंथां अनन्त नार्जारि आब' नों फैफिनबा आंनो लादु लाबोफा दे अके वेस्ट बेंगलाव सोरबा जुदि आंनि भिउवार्सफोर दा नायगासिनो आंनि लाइभ भिडिअखौ ओमफ्राय वेस्ट बेंगलाव मा बुस्थुआ मा जाग्राया स्पेशेल बा फेमास बेखौ लाबोगोन आं दे खिथाहरलाय आंथ' मिथिला चन्दना आयु जि गाज्रिबो SMS खौनो नाया SMS नायाबा बिदि दुखु मोनो आरो देलाय बुंलाय आंबोथ' मानसिसोना नोंसोरबायदि जेनेबा नोंथां एक्चुअलि नोंसोरबायदि होनफ्लांबाय आङो जेबो नङा दे लोगो बायसा बुंबाय आरोना एसेबां फर्मेलि माने रायलायला आङो आब' फुलुं गयारि मिथिला आं इसोर मा ओंख्रि जागासिनो रसगुल्ला अभियासलि रसगुल्ला जाखागोन मानो होनना बुङोबा बेंगलि मानसिफोरनि बे मोनसे बुजिबाय आं माबा नालाय रसगुल्ला खिन्थु आं झालमुरि येस सोरबा कमेन्ट खालामदों सि बसुमतारी झालमुरि ना औ आङो झालमुरिखौ जाफेराखैमोन दै आङो शिलंआव फरायनाय टाइमावसो जाफेरदों झालमुरिखौ बिराद गोथाव मोनजायो खिन्थु थान्दा दिनाव बांसिन गरम दिनावबा हा जानानै सेस जायो
Anila Musahari abo SMS खौ नाया सरि आगै दे हरफिन मा होननायमोन मिथिंगा ब्रह्म सोर थांनाय जोङो नानिजों आंजों थांगोन आं वेस्ट बेंगलनि खुंगुर हाज'वारि हेलौ आगै आंखौ वेलकाम खालाम गाबोन आं थांगोन वेस्ट बेंगल आब' प्लिज रिप्लाय खालामना उदांस्रि औवारि हेलौ आगै आं मा खालामनो आं बिराद माने कमेन्टसा ना नोंथांमोना जेब्लानोखि आंनि लाइभ भिडिअखौ मालाबा आंखौ जुदि लाइभ भिडिअआवहाय डाइरेक्ट लोगो मोनाबा आंथ' बेखौ आपल'ड होखायोना लाइभ भिडिअ फैनायखौ ओमफ्राय बे लाइभ भिडिअ फैनायखौ आपल'ड होनायावहा बे लाइभ चाटखौ नायनांगौ आरो ना माबायसा कमेन्ट फैयो फोर ओमफ्राय आं माबायसा नायख'नो देलाय बुंलाय मायो कुलुदेब बसुमतारी आब' आं दासो नायखनदो लाइभ फैनायखाय हेलौ आगै राजिब बड'लेण्ड आइ लाभ जालमुरि मी अल्स' मेन वेस्ट बेंगलनि अबे जायगायाव थांगोन सि बसुमतारी वेस्ट बेंगलनि एक्सुवेलि आंखौथ' बे आगै भाग्य दिबासो गाइड खालामगोन ओमफ्राय बे होनदोंमोन आंखौ टट'पारा ना मा जायगा दङनो पिकनिक स्पट बेयावहाय थांगोन ओमफ्राय आरो मोनसे जायगा माबा मोनसे पार्क होनदोंमोन जिखुनु माबा मोनसे पार्कमोन आरो आं सिगांनिखौ बावगारबाय बे माबायाव थांगोन ओमफ्राय आरो बर' गामिया वेस्ट बेंगलनि बर' गामिया माबोरै आरो बिथांमोना माबोरैहाय बिथांमोननि न' बिथांमोननि जानाय लोंनाय माबायसा जोंनि आसामजों मिलायोना मिलाया बर' गामियाव हाबनानैबो नायगोन आङो बिराद थांनो लुगैयोमोन आं फाइनेलि आं गाबोन थांनो मोनमारसिगोन बिराद थांनो लुगैयोमोन आं वेस्ट बेंगलावहा एक्सुवेलि जोंहा बाबाया वेस्ट बेंगलावहा जोंहा बाबाखौथ' मिथिखागोन नोंथांमोना जाय आंनि भिडिअखौ नायो जाय आंखौ फल' खालामो जा बाबाया वेस्ट बेंगलनिफ्राय अमा गोदोर इखौ साप्लाय खालामो शिलंआव होमबा बाबायाथ' वेस्ट बेंगल थांबायानो थाखायो ओमफ्राय बाबाया होनोमोन आरो नोंखौबो लांगोन दे होननानै माखौ बाबाया होनोमोन आरो आंखौ लांगोन होननानै खिन्थु दिनैसिम लाङाखै बेखायनो आंनो थांसै आरो टट'पाराया आलिपुरदुवारसो बे टट'पारायावबो थांगोन होनना बुंदों टट'पाराया होमबा वेस्ट बेंगल नङा आलिपुरदुवारानो वेस्ट बेंगलथ' मिथिला खुंगुर हाज'वारि आब' आं वेस्ट बेंगलनि जोंनि गामिया बर' गामि आंथ' मिथिला आगै भाग्य दिबा आंखौ बबे मोनसे बर' गामियाव लांगोन आंहा मेरला पेकिं खालामनांगौ दङ नायलाय सानब्रै थानायनि खोथाथ' 1 मिनिट आगै भाग्य दिबासो आंखौ गाइड खालामगोन नालाय आरो आङो सानथामल' थागोन सानथाम नङाबा सानब्रै मिथिला बारा माबा नङा आङो आंनिया मोनसे हुदा दङ दै सरिया चन्दना बसुमतारी सरि आब' होनफ्लांदों दे गाज्रि मोननाङा नोंबो आंनि एसएमएसखौ नायाखै नालाय आं एसएमएस नायै खोथायानो फैया एसएमएसआ इदि थांबाय थायो एसएमएस माने कमेन्ट्सफोरा इदि थांबाय थायो फोर ओमफ्राय आंनि मेगनाबो नोंसोरबायदिनोथ' एसेबां स्पिड नङा आरो आंनिया आरो मेगना एसे गाज्रि जाहांसो जाबाय खोमा मा होनदों आं माबा मोनसे बुंलांदोंमोन बावगारबाय रंसुला ब्रह्म आगै मानो रिप्लाय होआसै 30तासो जाबाय आं हरनाया अके रंसुला बसुमतारी हरफिननो हागोन नोंथाङा आं नायफ्लांनाय जायासै आंनि नेमखौ गाबज्रि आब' सम्पा बसुमतारी हेलौ आगै सम्पा मामा लाभ इउ आगै थांखुसा बसुमतारी लाभ इउ टु आब' दैथुन बर' आब'आ मान्थलि बेसे आर्न खालामो बिदिथ' इउटुबारफोरा रावखौबो माने इउटुबनि मोनसे बेयो मा होनो इउटुबनि मोनसे बे रुल जेनेबा इउटुबार्सफोरा बेसे फैसा मोनो मान्थलि बेखौ खिथानो मोना बाट इनडाइरेक्टलि खिथानो हायो मा होनगोन आं दा
नोंथांमोना माखासेया साननो हागौ जे साबस्क्राइबार बाराबानो फैसा बिराद मोनो बा साबस्क्राइबार खमबानो बिराद फैसा खम मोनो बेबायदि नङा भिउसजोंसो खोथा मेन खोथाया आरो साबस्क्राइबार बाराया मोनसे पइन्टआव मोजां जे जुदि माबा मोनसे चेनेला साबस्क्राइबार बारा थायो बिदिब्ला बै चेनेलावहाय जुदि भिडिअ आपल'ड होयो होमबाना बे भिडिअआ जिमानखिनि साबस्क्राइबार दङ बिथांमोननियावहाय नटिफिकेसन थाङो बा नटिफिकेसन थांबा अलरेडि नोंखौ जुदि मोजां मोननानैसो साबस्क्राइब खालामदोंबा थुनानैथ' नायखागोन होमबाना बेयाव भिउस जागोन हो खिन्थु बेनो मोनसे प्लास पइन्ट आरो माने साबस्क्राइबार बारानि जेनेबा साबस्क्राइबार बुरजा थाबा मा नों भिडिअ आपल'ड होनाय लोगो लोगोनो नटिफिकेसन थांजोबगोन नोंनि साबस्क्राइबारनियाव आरो नोंनि साबस्क्राइबारफोरा जुदि नोंखौ मोजां मोननानै जुदि साबस्क्राइब खालामदोंबा अलरेडि भिउस जाखागोन खिन्थु सोरबा हरसोयोना जेनेबा आंनिखौ प्लिज साबस्क्राइब खालाम खिन्थु मानसिफ्रा प्रम'सन खालामनायाव बारा माने माथा मारिनाङा जेब्लाबो भिडिअखौ मोजां खालामनो सान होमबानो भिउवार्सफ्रा अभियासलि नायखागोन आरो जुदि भिडिअखौ मोजांबा आरो माखासे मानसिफ्रा आंखौ बुंहरो जे कमेन्ट्सआव आरो जे मा फाल्तु भिडिअ बानायो मा बानायो नोंथांमोना मिथिया खोमा इउटुबावहाय माबायदि कन्टेन्टनि भिडिअ बानायजायो आरो नोंथांमोना जे माखासेया बुङो जे मा जानाय लोंनाय देखायबाय थायो मा बेरायनाय मानाय देखायबाय थायो मटिभेशनेल भिडिअ हो इदि होननानै होनो आरो खिन्थु आं बे बिथांमोनखौ बुंनो सानो बिथांमोनाबो किजानि दाय गैया दां माने मिथिया खोमादां आरोना आंनि चेनेलावहाय फैनानै एबाउटआव नायबानो मिथिगोन जे आंनि चेनेलाव मा कन्टेन्टनि भिडिअसफोरखौ नुगोन बेखौ आं अलरेडि मेनसन खालामनानै होखानाय दङ ओमफ्राय इयावनो मिथिगोन आरो गेमस्रि दैमारिया मा कन्टेन्टनि भिडिअ बानायगोन जानाय लोंनाय उन्दुनाय बेरायनाय बेबायसा आरो आंनि चेनेला मटिभेशनेल बिदि भिडिअ होनायनि चेनेल नङा होनोबो हागौ फिसा है मालाबाफोर खिन्थु माने एबाउटआव लिरनाय दंखायो आरो बेबायसा आरो नोंथांमोना गुबुन हारिनि व्लग्स भिडिअसफोरखौ नायो ना नाया मिथिया भाई एबारसो गिजानि इउटुबाव फैदो खोमा मिथिया इउटुबाव माबायदि टाइपनि माबायदि कन्टेन्टनि भिडिअफोर फैयो बेखौ जुदि नोंथांमोना मिथियाबा आं मिथिला आरो माखासे इउजलेस मानसिफोरा इउजलेस माने माबाफोरखौ होगासिनो कमेन्ट्सफोरखौ माने मिनिनो ओंखारो आं इसोरखौ शिबा बसुमतारी खनसे गोसा मिनिना होलै आब' दार्लिं बारा मिनिबाथाय मा होनो लदा जायो अलरेडि लदाखा आरो लदा थाबावगोन आब' नोंखौ बिराद मोजां मोनो आब' सानजालिका थेंक इउ स' माच आगै सना मा फरायब्रनो हायाखै सानद्रिया मा जाखो आब' जाय मानसिया आंखौ सोंहरदों मिथिबायना बेनि आइडिया बेनि नामा इमान मानो मिथिया इमान गाजा नाम लायो आरो देलाय बुंलाय बे कमेन्ट खालामदों आरो सानद्रिया बहा आब' होननानै सानद्रिया गावनि रुमावहाय दङ ओमफ्राय सानद्रिया माबा मोनसे माबागासिनो खोमा सोलोंगासिनो खोमा बेयावहाय बिजि बियो बेखायनो लिंहराखै आङो मा होनो उदजापन नार्जारि आब' प्लिज रिप्लाइ खालाम आं वेस्ट बेंगलनि गाबोन नोंजों पिक लागोन मोनसे प्लिज सियर आगै लोगो मोनबाथ' अभियासलि लानो हाखागोन आब' मुनुखौ खनसे नायस्राखौमोनलां आब' मुनुआ ओंखाम जागासिनो ओमफ्राय आं नोंथांमोनजों लाइफ फैनानै बेसे गोबाव जाखाथाय लाइफआबो आङो नै पेकिं खालामनांगौ दङ बेग सेग लानानै दंजोबो गस्लाफोरा सानथाम थागोनबाबो माखौ लांगोन माखौ लाङा बहुद कनफिउज जायो एलबि प्रडाक्सन बेसे खामायनायाथ' बिदि इसेबां जाब्रा खामाया देसुन खिन्थु गावनि देलायनाय गावनि गस्ला बायनाय बेफोर जिथु उन्दैनिफ्राय लुबैनायमोन जिथु लवार मिडल क्लास फेमिलिनिफ्राय बिलं खालामो गेमस्रिया ओमफ्राय गाननाय जोमनायाव बिराद शक आङो देलायनाय मानायाव बिराद शक बेखिनिखौ फुरा खालामनो हानाय जाबाय आरो बेखिनियानोसै
बेबो नोंथांमोननि अननायाव बेखायनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ स' माच होनो आं बयखौबो आब' दाना मानो सान्द्रि मोखांखौ नुथारला एक्चुअलि बेयो माबा मोनसे सोलोंगासिनो माबा मोनसे बे माबा मोनसे सोलोंगासिनो ना बेखायनो आं लेंहराखै माने फैगोन आरो फैबाबो आङो बेजों भिडिअ बानायनाय जायाखैना बेखायनो नोंथांमोना आंजों लोगो हमाखै बा आंजों गैफाया होननानै सानो बिदि आरो आं लेंहरथ'वाखै बेखौ दाख्लै फैदोंमोन बेहा आखाइबो बायना दोङो खोमा बे फुरा बेन्डेज लानानै बुंहरदो आब' मा खबर आं बिसनानिफ्राय गोलैदो होननानै बुंहरदो आरो ना इयो आंखौ माबानानै र' आं देखायनो हरलाय आंनि फनखौ हरलाय प्लिज ना र' आं देखायनो दे सान्द्रि मोखांनि हालोदा माबायदि जाना दङ आं देखायनो र' मालाय सान्द्रियानो बाय दालायानो बाय नै सान्द्रि मोखांनि आखाइया माबायसा जाना दङ आंनो हरदो नै मा जादोंथाय अन्थावथावनो माबानो बिसनानिफ्राय ब्लेंकेटआ गोलैदोंमोननो आरोना ओमफ्राय ब्लेंकेटआ गोलैनायावहा ब्लेंकेटखौ इदि हानहरनो नागिरनायाव गावहानो गोलैदो ना मादोनो आरो नै आखाइया बेन्डेज जाना दोङो जेक मोख्राम आब' आं नोंखौ फसायबाय हा मा होनो आं दा आंनिथ' फिसाजो नङा जे नों फसायबानो आं नोंखौ हरनो भाय आं टेक्लासो दोनबाय थारमाने सोरो मेसेज रिप्लाइ माबासो आदा टेक्ला सना फर रिप्लाइ मी टेक्लानि होननानै हरदो बिराद गाजालो आगोमा नार्जारि आब' नों दासान्दि शुटिं खालामाखै नामा ओहो खालामथ'वाखै आङो मागो सागो जानासो खामगोन आं मा मुनु फै इथिं फै नोंखौ नायनो फै इतना बड़ा हो गया मेरा क्या पेट बड़ा हो गया तेरा एलाय मुनुआ फैबाय मा ओंख्रि जाखो दे खिथा दालि दालि ओंख्रि ओमफ्राय बिन भाजा ओमफ्राय आलु बाथोन ओमफ्राय लकेल दाउ ओमफ्राय आंनो दोंना गैला आं जागोनलै एसे लुगैबाय खोनानानै गैला जाजोब्बाय मानो इदिनो जोनो थांदो दोंमारना गैला हस्सा खोथागोन हस्सा हा गैला अनजना गैया ओंखाम ओंख्रिया दै जाया होनदोंमोन आरो दा जागोन आरो लुगैफिनबाय नाया जायाखै नामा जायाखै नोंखौ नेबाय दङ हे होमबालाय आं जागोन दे सानैदो मिलायना जागोन दे जायानो ओंखाम सोरो दानि आब' दा जागोन जोङो नानिजों आंजों दे दानिखौ लेंना फैलाय गोदानखौ लाबोनाय मोनसे बबे सेन्देल गोदान मानो थानाय आं मोनसे बुस्थु नायगोन आदा लावदुमखौ देखायदो आदा लावदुमा माहा दंथाय नागिरहैनांगोन जेराव दुरबिन लानानै हाय बुंलाय थांखुआ बसुमतारी हे गाइस हाय गाइस हेलौ है मानो बेखौ लांनो आं बे पुरनायासो मेहेरवारि सासेखौ फसायबाय आं आं दहायनो बुंखाबाय फसायबाबो आं बिनि बिमा नङा आं बिनि बिब' नङा जेनेबा आं हरनो आरो जि मोजां नाङो आं नोंसोरजों बिदि रायलायनो नोंथांमोनजों बेबायसा रायलायनो जोंनि आङो गलपारा रायलायनायखौ जि मोजां खोनायो बिराद रायलायनो लुगैयो आङो खिन्थु रायलायनो रोंथारा आइफना हरदो हादरसा ब्रह्म हरनो हानायबाथ' हरगौमोन खिन्थु मा होनो रश्मि गुरुं हाय मादि दङ मोजाङैनो दङ आगै जि गाजा कमेन्ट खाहरो आं मिनि नगारसै ओमफ्राय नायनानै हाय आब' दार्लिं आंखौ सिनायोबा आं सोर मोनसे मा होनखो बुजियाखैनो आङो लावदुमखौ मेसाबो रोजाबनो होलाय खनसे बिसोर लावदुमा आदामोनजों ओंखाम जागासिनोमोन दासो सफायबाय र' खननो थिनगोन आं दाहाय बे बिराद दुगालै आं खननोबाबो खनगोन ना खनना मिथिया जोंहानाव आदा बाजै टुक्लु बिसोर आलासि जानो फैदोंमोन आरो बेनि बागै आं मोनसे भिडिअ बानायदों बिराद स्पेसियेल भिडिअ नोंथांमोनहा गाबोन
फुङाव नङाबा मोना नुगोन आरोना ओमफ्राय वेस्ट बेंगलाव आं जेराव थांगोन बेयाव नेटवर्क नांगोन ना नाङाथाय आं मिथिया आं खिन्थु नेटवर्क नाङि जायगायाव एकदम थानो हाथारा माने आङो जानायखौ आलु बाथोनदोंबाबो जानो हागोन बा हागोन आं एडजास्ट खालामनो दै आंनो एसेबां हाइ क्लास एसेबां आंनो माबा नाङा खिन्थु आं नेटवर्क गैयि जायगायाव थानो हाया आं नेटवर्क गैयि जायगायाव मा लावदुम भाइनि गोदान सेन्देल देखायनायसै आबदुलु गोदान सेन्देल हो गोदान है बुजियाखैलै आं मा होनदों मा होनखो हाय बुंलाय ओके आब लाउडूम के साथ एक म्यूजिक वीडियो बनाना हाँ गायत्री दीदी ओके थैंक यू सो मच फॉर योर सजेशन लाउडूम बैनाया मा खालामबाय दं आं मिथियालै लाउडूमा मा खालामबाय दं बेनियावनो सोंनानै ला जि मोजां नाङो आं जुदि आङो आं हारसिं थानो होनबाबो हागोन खिन्थु आंनियाव थानांगोन मोनसे फन ओमफ्राय नेटवर्क थानांगोन बेबायदि लाइफ होनानै थाबाय थागोनलै आं एकदमबारे बिन्दास नोंथांमोनजों रायज्लायबाय थागोन नोंथांमोना आंखौ कमेन्ट्स खालामहरबानो जाबाय आरो जुदि इउटुबाव जेनेबा इन्सटाग्रामाव रायज्लायजायोना जेनेबा जइन खालामनानै ओमफ्राय इउटुबाव रायज्लायजायोना जायाथाय आं बेखौ मिथिया दा इउटुबाव नायनांगोन र' इउटुबाव नायनानै जुदि हायोबा नेक्स्ट लाइफ फैबाथाय आं सोरखौबा जइनाव लाफागोन आरो ना होमबाना नोंथांमोनाबो आंजों जइन जानानै रायज्लायनो हागोन ना आं इन्सटाग्रामाव खेबसेल' लाइभ फैफेरदो बेबो इन्टारभिउ होनाय टाइमावसो लाइभ होफेरदों आं बिदि होफेराखै आं लाइभ होफेरगोन आं रिंसार ब्रह्म ब्लेक पिंकनि सोर मेम्बारखौ मोजां मोनो आब'लाय आं ब्लेक पिंकनि मिउजिक भिडिअखौ नायबाय खिन्थु आं एसेबां नाया ओमफ्राय आं सिनाया सोर मा माने आं नायबाय आरो भिडिअखौ खिन्थु आं सोरनि नामा मा नाम सोरनिया मा नाम आं बेफोरखौ मिथिया आं खालि हलिउडनि माखौ सिनायो निकि मिनाज कार्डि बि ओमफ्राय आरो जास्टिन बिबर आरो सोर मा नाम दंमोनलाय बेफोरखौ सिनायो आं बिसोरनि मेथाइखौ दामो खिन्थु आं ब्लेक पिंकखौ एसेबां बारा बिदि दामा आरोना नोंथांमोना गाज्रि मोनाङा सोरबा फेनबा मेहेरवारि बोर्डोन रायलायदे आब' औ दे नों सोंनायलाय आंबो रायलायनाय ना मानो बिदि रायलायो बिराद नोंथांमोना आंखौ बोर्डोनाव सोंनायलै आंबो बोर्डोनाव रिप्लाय होनोलै ना मा होनो ना मा होनले आरो दाथ' वेस्ट बेंगलावथ' बिदिनो रायलायोना बेखायनो वेस्ट बेंगलावहा थांबाथाय आं बिदिनो रायलायगोन बांसिन मारिया मुसाहारि आंनिखौ नायाखै सरि आगै जोंदाव रामसियारि उन्दुनो ओंखारनाया जाथारलालै अके नोंथां उन्दुदो गुड नाइट हेभ ए सुइट ड्रिम बाय बाय लिसु बर' हेलौ आदा मेहेरवारि हो आंलाय आंखौसो हेलौ हाय होनगोन ना सानदोंमोन सोरखौबा होनहरखो मिथिला उदजापन नार्जि आब' सना नोंनि बिएफ दंना गैले अके बोर्डोनाव बुंगोन आं बोर्डोनाव बुंनो होनायखाय आंनि बिएफआ दंना गैले आंथ' बेखौ मिथिले जेब्ला दंले जागोन आरो जेब्ला आङो नोंथांमोननि सिगाङाव बुंनो थाखाय आङो लुगैगोन अब्लानोखि आङो नोंसोरनाव खोन्थानाय जाले बुजिबाय आंनि रायलायनाया जादों जायाखै दे प्रेंक भिडिअ बानाय लावदुमखौ आब'नो अके बानायगोन इन फिउचाराव जुदि
हायोबा बानायमारगोन आं थांखुसा बसुमतारी कोरियान बायदि नुदों आब' आयौ नंमारगौना मेहेरवारि वेस्ट बेंगलाव बोर्डोन गोजाखारा इदिल' रायलायखानाय आं मिथियो मा आंना सासे लोगो दंमोन ना ओमफ्राय बेबो बिदिनो बोर्डोन रायलायो आंबो बिदिनो एसे एसे रोङो आरोखि रश्मि बसुमतारी 10 बारसो जाबाय फ्रेन्ड खनसेबो जेबो होनाखै फ्रेन्डआ हे हेल' रश्मि बसुमतारी so sorry love from गसाइगाव thank you so much गुमै लावदुमखौहाय एसे देखायदोरा आब' गुमै लावदुमखौ देखायनो सानदोंमोनथ' आङो ओमफ्राय गुमै लावदुमा बहा दंले आंबो बेखौ मिथिले ना गुमै लावदुमा दंले थ' आंबो देखायले क्लिं Elvis Bosumutari, good night Bijanao and safe journey for tomorrow. Thank you so much, bro. मा होनदों आंखौलाय आंनि मुंखौ ला आब' खनसे अके नोंनि मुङा मोजां आइडिजों नाम लिरनाय थाबासो होनगोन दा आङो ओमफ्राय दे आं खिथानोसै आंनि भिउवार्सफोरखौ दे बेनि नामा जाहैबाय बेनि जिथु आइडिनिफ्राय कमेन्ट खालामदों ना बे आइडिनि नामा जाहैबाय बुरबक गथ' हा 1 मिनिट ओमफ्राय बुरबक गथ' ओमफ्राय आं बेखौ हाय बुरबक गथ' होनसै आरो जि अयनायनो र' 1 सेकेन्ड so sorry टमी प्रडाक्शन तामाम रायलायदो खिन्थु नोङो रा आंनि रायलायनाया जादों ना जाले कमेन्ट खालामनानै खिथाले दे गोसोआ मोजां मोननायलाय गोसोआ मोजां मोननायलाय मा होनगोन दा मिथिला Lakshmi Basumutari abo love you from Tongla love you too baby आंनि नेमखौ मख'ना गसंथा दैमारि अके नों नोंनि नामखौ मख'ले बुंनाय आंनो जुदि कमेन्ट हरनाय आङो obviously नोंनि मुंखौहाय आङो बुंले रिप्लाइबो हरा आब' आंनिखौ आं बुंबायले आगैमोन आं नोंसिनि कमेन्ट्सखौ नुनानै जे आं रिप्लाइ हरा बेबायदि नङा मिथिबाय आंनि कमेन्ट्सआ बिदि थांबाय थायो आब' नोंस्रानाव आलासि जाहैगौमोन आब' प्लिज रिप्लाइ थांजागोन ना थांजाया जेक ब्लग्स अके जाहानाव आलासि जानो थांजायो खिन्थु जाहा न'आवहा रावबो थाया ना टेक्ला दोङो ना आं दोङो जोंहा आदायाबो थाङो गारि सलायनो जोंहा बाबायाबो थाङो वेस्ट बेंगलनिफ्राय शिलं जोंहा मामाया थायो माबाया दखानाव ओमफ्राय बाजैयाल' थायो बाजैया आरो टुकटुकखौ सामलायनानै सेस होमबा नों जाहानाव थांनानै मा बरिं थाहैबाय थागोन दे बेखौल' बुं जुदि बरिं थानो मोजां मोनोबा थांबानो जाबाय आरो जुदि बरिं थानो मोजां मोनोबा थांनाङा आरोना खिन्थु जेबो प्रब्लेम गैया खिन्थु बिदि होननानै जे बै जोंहानाव सोरबा गथ' उन्दैयानो माबा जाहानाव आलासि जानो थांदोंमोन ना जाहानाव आलासि जानो थांदोंमोन बिमा बिफाखौ खिथायालासिनो खिन्थु बेबायदि थांनाङा दे आं भिडिअ बानायदोंमोन ना सानसेखालि जाहानाव माबा मोनसे खामानि मोनगोन नामा होननानै थांदोंमोननो आं गैयामोन आं सिगाङाव भिडिअ बानायखांखाबाय बिदि फायनालै आं गिनो ओंखारो भाय मा जानानै मा फायो ओमफ्राय आं गिनो ओंखारो ओंखायनो आं लेंहरा फायनाङा आं गिनोसो ओंखारबाय फायनाङा आं गिनो ओंखारसैयो माने आं लाइफआव बिराद माने मा होनगोन आं ओरैबायदि टेनसन लाखांबाय माने आं जिबनाव बिदि टेनसन लानो गोसो गैया माने आङो बेखायनो नोंथांमोनाबो मोजाङै थाबानो जाबाय बिमा बिफाखौबो टेनसन होनाङा लोगो मोनगोन मालाबा जुदि नोंथांमोननि खाथियाव जुदि फांसन बा माबा मोनसे जायो बेवहाय जुदि आंखौ इनभाइट खालामोबा मोना फैबानो जाबाय लोगो हमगोन जेबो नङा क्लिंटन बसुमतारी आब' खनसे मोसाब्रा क्लिंटना बे बङाइगावनि क्लिंटन नामा आगै ना मा मिथिला आङो आब' दाउस्रि देलाय मोसालाय आङो ना आं मोनसे आंनि सिक्रेट खोथा खिथानोसै आङो बागुरुम्बाखौ एसेबां मोजां मोसानो रोङा आरोना मोसानो रोङा माने आं सोलोंफेराखै खिन्थु जा मोसायो माने एसे
जुदि फोरोंग्राया फोरोङोबा बिदिबा रोङो आरो आंखौ सिगाङाव जुरुला फोरोंदोंमोन आंनि डान्स टिचारा ओमफ्राय बेयावहा एसे एनै मोसादों नोंथांमोना आंनि मोसानाय भिडिअखौथ' नुखाबाय आंथ' बारा एसेबां पारफेक्ट नंखाया बिदि आरो आब' सल' खोन्ना खोन्थिलाय आं दाखालिनो बुंखादो आंनि भिडिअ'हा आङो लाइफआव सिंगार जानो बिराद आसा थाबाय खिन्थु आंनि जिथु गारां बे गाराङा मोसौ मा होनोमोनलाय मोसौ मा होनोमोनलाय गारांखौ हा हा मोसौ हांसो गारमाना मोसौ बलद मा होनोमोनलाय गारां हामाखौ मा होनोमोनलाय मानो कम्पेयार खालामोमोनलाय हांसो गारमा अ आंनि गाराङा माबा ये बिथु नार्जारि आंनो 20 रुपिस हरदो थेंक इउ स माच अ मैसो गारां है नोंनियाबो जायाखै मैसो गारांसो होनो है नंगौ मैसो गारां ना हांसोनियासो गाराङा कप कप नंगौ मा होनदों खाथियाव लावदुम गुमै दं नामा मिथिया सोरबा दोङोथाय सोरनिबा माथो माने रिप्लाइ हरगासिनो बुहुत आत्मा अ आं मा होनदोंमोन पेका बारा जाबाय आब' कमेन्टस फरायो कमेन्टसा बिदि फोर थाङो आंनि मेगना बाङाय हामा नों गेमस्ट्रिमोन ने देबजित ब्रह्म ओहो आं गेमस्ट्रि नङा आं गेमस्ट्रिनि एकदम जेरक्स कपिसो गेमस्ट्रिया बिदि लाइफ फाया बिराद जोहोलि बियो आङो गेमस्ट्रिनि जेरक्स कपिसो दे आं मोजांसो दे ससमा गान आब' क्लिंटन बसुमतारी देख्लाय नोंनिखौ ब्लक खालामना लाबाय नाम्बारखौ आंनिखौ मानो वाट्सएपनिखौ मानो जाहाथेग्लाय आंखौ रागा जोंदो दे मोनसे खोथा खिथानोसै आङो जाहाथेग्लाया रागा जोंदो खिन्थु मानि थाखाय रागा जोंदो आं बेखौ खिथाया बे जाहैबाय जोंनि पार्सनेल लाइफनि खोथा खिन्थु टेक्लादो आंदो बुराबलायनानै बारा दिन थानो हाया ओमफ्राय टेक्लाया आंखौ बुराबनानै आंखौ ब्लक खालामना लादोनो दुखु मोनसोबाय आङो एसे हामा गावनि बिब'खौ सोरबा बिदि ब्लक खालामो नामा देलाय बुंलाय आं इमान अनो नोंहानि उनथिंजाय मा गुफुर बिलाइ आंनि उनथिंजायलाय माथो गुफुर थानाय नों मानो इदि मिनियो ओमफ्राय आंनि उनथिंजाय जेबो गुफुर गैलाना आंनि उनथिंजाय दङ आंनि ट्रलि आं जेखौहाय गाबोन ड्रेस गानगोन बेखौहाय आं बेवहाय सोगोन दा लाइफखौ दोननायनि उनावहाय ओमफ्राय दङ नियन कालारनि बेग आं जेखौहाय लांगोन ओमफ्राय दङ आंनि फुल टप ओमफ्राय मा थाले आरो जेबो गैलाना जिरि सांमा आब' नोंखौ जोंनि गामियाव प्रग्राम जाबा लेंहरनो सानदों फैगोन ना फैया सियर आगै मानो फैया जानो जुदि एग्रिमेन्टआ मिलायनो थांगोन मा होनखो बिहारि रायलायनो रोङा नामा रोङा आङो सान्दा कुत्ता कुत्ता है बिदि नङालै एकदमबारे बोरैबाथार मुनु कमेन्ट्सखौ स्ल' खालामना ला आब' सना आं रोङा माबायसा स्ल' खालामो पुरा इदि थांबाय थायो आब' टेक्लाया मा क्लासाव फरायो टेक्लाया दायो माबा खालामगासिनो मा होनो ITI खालामगासिनो गुवाहाटियावनो बिनि कलेजनि नामा मा आं मिथिला बावगारबाय नोंनि बिदि मेथाइ खननायखौ खोनाबाथाय मिनिनानै थैगोन मिथिबाय मानसिफ्रा आब' नों जोंनि बिश्वनाथ सारियालियाव फैफेराखै नामा सब थांबाय आं सब थांबाय माने बिश्वनाथ सारियालियाव थांखांबाय आरो बिश्वनाथ सारियालियावहा आं आंनि लोगो रिंकि होननाय नाम दङ आरो एकदम गामि भितर दै मा गामि आं मिथिला खिन्थु बे राङापारानि बिराद गोथौ आरो बिराद गोथौ गामि ओमफ्राय मा मिथिबायना बिसानि बिमा बिफा बिसानि बिब' बिनानाव बिराद बुरजा आरो न'आवहा माने ओरैबायसा मोजां बिसा बिमा बिफाया ओरैबायसा अनो आं थांनानै बेबायदि मोनाखै जे आं मालायनियाव आलासि जानो फैदो दै दा जागोन आं लाबोना दोनबाय दे मानो नों दिनै ना नोंखौ लेंहरदों फै खेबसे ओमफ्राय
garang 왜 kayak 왜 가라바를 deh sampai sirca ang live video munu samat karo munu aba birat daragiri Puja Bosumtari Laudumni real name मा abo Laudumni real name a जाहैबाय मोनिन बर' नङा मोनिन दैमारि नङालै ओरैनोसो होनदों आङो मोनिन बर'सो गुड नाइट हिरिम्बा हेलो हेलो गुड नाइट नै आं गुड नाइट होनायना बिराद फेसबुक फैबावसिगोन नों खोन्थानानै लाउदुमनियाव जि सिख्लाफोरनि फ्रेन्ड रिक्वेस्ट फैनो बा मालाय हेन्डसाम नालाय ना लाउदुमा मा रोंबा मानसिया मिथिया माहादों मा फनबो खामाखै दस' आंखौलाय बै मारा सोला मा होनगोन दिबा भिनि भाइग दिबक मुर मरम दिबा भिनि अके बुजियासै आं उनथिंजाय मोदाया इनो नायाखै बे आं दाख्लै न'आव थांनायाव ओरैनो गिदो ओमफ्राय आं नानिखौ होनदो आरोना बिदि होननानै ओइ नानि आं माने हर गेजेराव आरो सिरि मोननानै आं नानिखौ होनदो ओइ नानि आं जि गिबाय आं नोंखौ हाग खालामना उन्दुनोसै दे होननानै बुंबाय आरोना आङो नानिखौ हाग खालामना उन्दुनायावसो आं उन्दुलांनो हाबाय नङाबा आं जि गोसोआवबाय थादो माने बोरैबा मोनबाय थादो आरोना जाहा देग्लाया आंखौ मानो बिदि ब्लक खालाम फैबायना फैयाखै देग्लायालाय फैयाखै माहा थांखो इयो होमबालाय मा फालतु मानो फन हमलायलाया बिदि जायो आरो सोरबा आंलाय माथो इखौ नायनो बानानै थानोनो हाया बोरैबाथार वेस्ट बेंगलाव माबे गामियाव थांगोन आब' सुमित बसुमतारी आङो माबा मा गामि मिथिया दाबो आगै भाइगदिबा खिथायाखै आंनिखौ माबा खालामना लादों होनबायो बिजि खालामना लादों मिथिया हामा मा होनदो ओइ लोदोरगियाबो मानो बिदि होनो लदादासो आरो माथो जाबावनो माला रानथें जानो हागोनथाय मिथिला अनलि 3 केजिल' खमायदो भाइ 3 केजिनिफ्राय माला आं 10 केजि खमायनो हाबावबा आरो आयु जिबनाव जेबो नांला आंनो 10 केजि रानथें जाबा आंखौ मोजां मोनलायलायगौमोन खोमा ना बे मा बुस्थु एक्चुअली ना आङो बे मा होनो इउटुबावहा लाइभ फैनायावहा कमेन्ट्सखौ स्ल' खालामनो हायोबा आं बेखौ रोङा दानि आगै सासेया कमेन्ट खालामदोंमोन आं बारा रोङा ना माबायसाबा खालामो मिथिला आरो ओमफ्राय मा बुस्थु आङो खेबसे मोनसे बुस्थु ट्राइ खालामना नायनो दे र' बे माबा बुजिबाय आं बे माबा मा होनगोनमोनलाय र' हे कालारखौ बेलेग नुदों ना नै दिनैसो खामफ्लांदोलै आं जाम्बि बायसा नङाबा आं अरिजिनेल आयौ मादि नुदों आङो ब्लेक एन्ड वाइट दसे थाथ'नो दे आङो मोजां मोनलायलायदो ब्लेक एन्ड वाइट थानानै मा बुस्थु बा मायबा फैबायलै दिनैसो फार्स्ट टाइम खालामदो दे आङो नायलाय माबायसा फैदो ना दिनैसो बिदि खालामफेरदो आङो ओमफ्राय बेलाय मा वाव बाबल्स फैलायलायनि ओमफ्राय बुजिसे बे बेलेग कालार जादों ना अबे मोजांसिनबा हे एख' मोजां नङा नर्मेलानो मोजां दे नर्मेलावनो थाबाय आं दिनैसो खामफेर नायदो ना आंनिया रिसार्ज जोब्बाय नामा मानो वाइफाइआ जायाखै ब्रडबेन्डआ मानो जायाखै मानो बिदि दोनो आं लाइभ भिडिअ होनायखौ मानो बिदि खालामदों मा नोंनि हानि उनथिंजाय मा होनखोथाय र' इखौ दा आं मादि जाबाय दे बे रानथें जादोंथ' एसे ना जामारदो आङो फास्टिं खालामदोंमोन ना बेखायनो जादों ओमफ्राय दाख्लै निउ इयारावहा बेदर ताम्माम जाबायना दाउ बेदर सावनायबो बिराद जाबाय हांसो बेदरबो जाबाय बेखायनो लदा जाफिनबाय ओमफ्राय आं मालाबा सानो आरोना स्लिम सिख्लाफोरखौ नुबाथाय आङो गाबोननिफ्राय आङो एकदम बरिया आङो डाइटिं खालामगोन गाबोननिफ्राय आङो उमुक जाया फास्ट फुड जाया आं बार्गार जाया पिज्जा जाया चावमिन जाया मम' जाया इदि होनना सानो खिन्थु जेब्लानोखि आंजों थाग्राफोरा बार्गार जायो पिज्जा जायो आं कन्ट्रल खालामनो हाया होमबाना बिराद जानो लुगैयो आं
सोरबा सोरबा आंखौ गुड नाइट बुंहरबाय स' गासैनिबो थाखाय बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोन हर आरो आंथ' न'आव थानायमोनबा दाहालागै उन्दुबायमोन जोंहाबो न'आवहा थाबनो उन्दुयो खिन्थु आं गुवाहाटियाव थाबाथाय बिराद गोबावदो उन्दुयो न'आवबो गोबावदो उन्दुयो खिन्थु गावबागाव दरजा फांनाया थाबनो फाङो आरो जोंहा न'आवहा बेबायसा हिरिम्बा मुसाहारि दुलुरबाबो समायनाखा बारा रानदों खालामनाङा आं उन्दै टाइमावहा आंनि जिथु पुरुना गामि दोङो ना बाबामोननि गामि जिथु बेंनाबारि गामि आंनि खाथिनि मानसिफ्रा मिथिगोन बेंनाबारि गामिनि मानसिफ्रा बेंनाबारि गामिनि मानसिफ्रा आंखौ दुलुर होनना गाबज्रियो आं एन'खा रागा जोङोमोन आंखौ दुलुर होनना बुङो आंखौ सोरबा दुलुर होनना बुंबानो आं जि रायोमोन खिन्थु आं दा बुजिबाय आरो ओरैनो एदावनासो होनोमोन अननासो होनोमोन बिदि होननानै आदिबासि रायलायाबो रुक्मिनि बर' आं रोंलेना आदिबासि रायलायनो रोंले आङो रोंनायबाथ' आं रायलायलायाना मा होनदो लावदुमखौ 10 बार बुक डाउन खालामनो हो लावदुमा सानसेखालि दै आं बेखौ बुंदोंमोन ओइ आंनो मोनसे चेलेन्ज भिडिअ बानायनोसै बिदि फिजिकेल माबानायनि बिदि एकदम बुक डाउन एकदमबारे एक्सारसाइज माबासाइज खालामनायनि माने चेलेन्ज खालामलायगोन सोर हायो होननानै ओमफ्राय बुक डाउन खालामनो होबाय बुक डाउनखौनो जेने तेने खेबनैल' हायो मिथिबाय ना बुक डाउनखौ इयो हास्राया ओइ लावदुम गुमै नुजादों खेमसे माहा दोङोथाय लावदुमा देलाय नाम्बार दोंबा कल खालामना हो दे गुड नाइट आब' गेमस्रि सोरजिला बर' गुड नाइट आगै सना पिके बसुमतारी बेबि सना जा समायना नुदों सना नोंखौ नों जोंजों बिदिनो फैबाय था लाइफआव दे सना जियो थेंक इउ सो माच फर योर लाभ इसां थान्दायाव गोजाङाखै नामा आब'आलाय आयु मा एसे पालुवानो देन्जारखाना आङो नै आं मोनसे खोथा होनसै गुवाहाटियाव ना बारा गोजाङा दै जाय गुवाहाटियाव फायदोंमोन बा दायो आरो जेनेबा विन्टारावनो गोजाङा आं बेखौ बुङाखै माने दासान्दै आरो बेलेगा मा मिथिया खिन्थु आंनि जिथु जोंहानि बेयावहा थानायफोरा रावबो बिदि गोजाङा रावबो बिदि स्वेटार गाननानै थाया आरोना जेकेट टेकेट गाननानै ओमफ्राय बिराद गाजा मोनसे कमेन्ट्स नुबाय आं र' इखौ पस्ट खालामना दोनथ'दों माने मा होनो गोजाङा ओमफ्राय न'आव एन'खा गोजाङो न'आव थांबाथ' जोंहा एकदम दै गुदुं खालामनाय माबा खालामनाय बिदि गैया ओमफ्राय जि डेन्जार गोजाङो दै गुसुदो आयौ थैगोनसो बिराद गोजाङो ओमफ्राय मामा मोना होनो जोंलाय माथो गोजाङाखै माखै इमान गोजांदो होनना बुङो ओरैबायसा गोजाङो नायलाय सोरबा मायबा होनबायलै लावदुम प्लास दुमलुरनो आयौ आं हाल्लासो दशरथ नार्जारि नोंनि मिम्स बानायबाल' लाइक थाङो आंना फेसबुकआव बेखायनोथ' आंखौ बांसिन मिम्स बानायो इदि होननानै सानना लानांसिगोन ना मा होनो नोङो इउटुबफोरावबो नायलाय गेमस्रि दैमारि होननानै थाम्बनेल होना दोनबाथाय बे भिडिअ'हा भिउसआ बारा खिन्थु फैसा लुगैनानै बा भिउस लुगैनानै आंनि बागै भिडिअ बानाय जेबो नङा खिन्थु मोजां भिडिअ बानाय आरोना मिथिया हसिया जानला मानला बा मालायनि पार्सनेल लाइफखौ माबानाय बिदि भिडिअ बानायनाङा आरो नै मिम्स बानायनायखौबो इभेन आं मिम्स बानायनायखौबो गाज्रि मोना खिन्थु मिम्स बानायनायनि मिनिङा बा रस्ट मानसिफ्रा बुङो रस्टिं बानायनायखौनो बुङो खिन्थु नै रस्टिं माने आंबो बुजियो जेनेबा बेखौ इन्टारटेनमेन्ट इदि हिसाबै लानांगौ खिन्थु बे नङा जे माने जाय मानसिखौ रस्टिं खालामदों बे मानसिनि पार्सनेल माबाखौ लानानै बानायनाङा आरोना बेबायसा दुखु मोनो माने आरो नों फैसानि थाखाय मालायखौ दुखु मोननानै नोंनि बे फैसा मोननाया दसेनि थाखायल' सुखु गोजोन होगोन आरोना नों जेब्लाबो माने आवगायलांनो हानाय नङा एम के नार्जारि मिम्स कुइन एवार्ड मोनसिगोन आब' औ जेबो नङा दे लाइफआव मा होनो लाइफआव आं एवार्डखौ एसेबां मोनखायाखै आरो आङो एसेबां माने एसेबां क्वालिफाइडबो नङा जे आं माबा मोनसे एवार्डनि थाखाय जग्यता जेनेबा खिन्थु आङो आनफर्चुनेटलि मोनदोंमोन 2018 नि बेस्ट एक्ट्रेस
लोगोरि मुभिनि थाखाय आं माने एकदम शक जाखादो आरे आंखौ सोर सायख'खो इदि होननानै आरोना मिथिला गावबा गाव नोजोर नङा होमबा अडियेन्सनिबो नोजोर सोरबा सोरबा बुङो मा फाल्तु भिडिअ बानायबाय थायो मा जानाय लोंनाय बेरायनाय बाट बिथांमोना मिथिया जानो हागौ इउटुब भिडिअनि कन्टेन्ट्सफोरखौ आरो जाय मिथियो बिथांमोना एक्सेप्ट खालामनानै दिनैसिम बे स्टेजाव दङ आरो बहुतखिनि आवगायलांनांगौ बेखिनियानो जे जोबथाबाय बेबायसा नङा आरो आङो दायो नेटनि कर्स लानो नागिरदों मिथिला नेटखौथ' आं खेबसेबो होफेराखै आंनि लोगोफोरा जोङो निहुआव फरायनाया गासै 6 जन आंजों दै ओमफ्राय खैजोन पास जाखो मिथिबायना क'क्राझारनि कुनजुलाल नार्जारि बेयो दायो क'क्राझार मा कलेज गसाइगावआव दै गसाइगाव मा कलेज आं एक्जेक्टहै मिथिया गसाइगाव कलेजावहाय बेयो प्रफेसार मावगासिनो आरो बियो नेटबो कमप्लिट खालामबाय नायदो ओमफ्राय आं दा मा खालामगासिनो इउटुबाव लाइभ होनानै पेक बखिगासिनो ओमफ्राय आरो आंनि लोगो सासे आंनि जोंहानि न' खाथिनिनो आरो बिसानिया रौतायाव ओमफ्राय आंनियाथ' अराङाव बे रौतानि ब्रिलियान टाइटेला मामोनथाय ब्रिलियान दैमारि औ ब्रिलियान दैमारियाबो नेट कमप्लिट खालामबाय मालाय दा प्रफेसार जासिगोन ओमफ्राय आरो सासे लोगो बुस्रां होननाय बुस्राङाबो कमप्लिट खालामबाय दायो उदालगुरि कलेजावहाय प्रफेसार मावगासिनो आरो एसिस्टेन्ट प्रफेसार बिथांमोना गासिबो प्रफेसार जालांबाय जोंनि एमफोराथ' गासिनाबो प्रफेसार एम थानायखायनोथ' मास्टार डिग्रि खालामदोंमोन खिन्थु नै मास्टार डिग्रि कमप्लिट खालामखांनानै किमसु दैमारिया मा पेक बखिगासिनो खिन्थु गभर्नमेन्ट जब गैयाबाबो नोंथांमोननि जेरैबायदि अनसायनाय जेरैबायदि मोजां मोजां आंखौ बुंहरनाय आयौ आं माने बुङो धन्य जाबाय लाइफआ बेखिनियावनो जोबथाबाय आंनिया बिदि होनना सानो खिन्थु जोबथायाखै आरो आवगायलांबावनांगौ मोनसेल'सो स्टेप बारदों आरो बेनिफ्राय थांबावनांगौ आरो नोंथांमोनखौबो बुङो आङो नाजालांबाय था लाइफआथ' मिथिखायो नोंथांमोनाबो मानसिनि लाइफआ थास'लायनि दै होननानै बेथ' नंखागौ बिदि होननानै जे जोङो आराम जाबायल' थांनानै इन्जय खालामबाय थानांगौ बेबो नङा माने नाजालांबाय थानांगौ आरोना बेबायसा नै সমীৰ বড়ো বা ইমান ৰাতি কি কৰি আছা টোপনি মাৰ ৰাতি হৈছে অ'কে টোপনি নামাৰা কাৰণেতো পিম্পলছ হয় ন টোপনি মাৰিব লাগে আকৌ তুমিও শুই যোৱা মই পাছত শুম মোৰ পিম্পলছ হ'লেও একো প্ৰব্লেম নাই তুমি শুই যোৱা मा होनगो खयबारबा होबाय आं टेरेसा बसुमतारी अके आगै सरि नोङो हरफिनदो नै माखासे इउजलेस मानसिफ्रा इदि इउजलेस कमेन्ट खालामनानै नोंथांनि प्रिसियास टाइमखौ वेस्ट खालामनाङा अके इउ केन गो Sanda kutta बिदि नङालै मादिमोनलाय सदा कुत्ता टमी सदा कुत्ता इदिसो मा होनो हितेश बसुमतारी 40 रुपिस हरबाय थैंक यू सो मच डियर टेरेसा बसुमतारी आब' सना हेलौ आगै खै मिनिट जाखोलै आं भिडिअ होनाया बे ओंखाराखै ओंखारदो 77.78 60 मिनिटआव 1 घन्टा 70-80 1 घन्टा 20 मिनिट होबाय आं माने जि गोबाव फैबाय आङो लाइफआव गुमै लावदुमा मा गामिनिमोनलाय गुमै लावदुमा मस्लापुरनि माने मसलपुरनि MK नार्जारि मा 24 आवार्स मा होनखो 24 आवार्स लाइफ नांगौ आङो ओइ बियानि लिंखाबाय आं नोंखौ फिसाजोखौ हरगोन ना हरा आङो आंनि फिसाजोखौ ओरैबायदि समायना फिसाजो लुगैयोना आयौ माबायसा जागोनथाय मिथिला आंनिखौबो फरायाबो रश्मि बरगयारि पिंकु बर' hey पिंकु hey परि आं सुनुनो हेलौ सुनु ओइयो बङाइगावनिया लोगो आंनिया आब' खिब' नो प्रिति ब्रह्म आंनिखौ रिप्लाइ होआ आब' केपिअपि लाबार केपि लाबार नामा आब' सना गुड नाइट थरा दैमारि अके गुड नाइट आंबो बिराद गोबाव फैबाय आङो लाइफखौ आंबो दोनथ'नांसिगोन इमान गोबाव लाइफ रावबो इउटुबारा फैया खोमा खिन्थु आं गावनि पेकदोनो फैयो आंहा ओमफ्राय पेकिंबो खालामनांगौ सोर पेकिं खालामना होगोन देलाय बुंलाय आं इमान गोबाव रायलायनाय नोंसोरदो
Nay man bursa gosla dong आङो मा मा लांगोन सोर पेकिं खालामना होगोन आंनो बेखौ देलाय बुंलाय सान्दा नङालै Tada kutta Tommy sada kutta isu Abo love from Guwahati thank you so much गुमैखौ थिनाबो गुमै थानायबोथ' थिनगौमोन खिन्थु दम दंबा फेन होना उन्दु दम गैयालै आहा इमान दुगि नङा आङो जे बे विन्टार सिजनाव एटलिस्ट आं गोजाङाखै होननानै आं फाग्लि नङा जे आं फेन होनानै उन्दुनो जि गाजा होनखायोलै आयौ आदाया जि मेथाइ खनबाय जोंहा आदाया जि मेथाइ खनबाय माबा तस्बिर लगाकेनो नेरसोन बसुमतारी आब' रिसार्च सोना हरलाय सरि आगै आं गुगोल पे होनो दानबाय आंनाव जेबो बिदि नेटवर्कनि बिदि बेंकिंनि बिदि जेबो एप्स गैला आंनाव मिथिबाय थगायाखै आं पेपालल'सो दङ पेपेल ना पेपाल होनो बेल'सो दङ बेजों हाया मिथिया आं देबजित ब्रह्म फ्लाइं किस हरलाय जाहा आंनो आब'आ आंनि सल'खौ खोनासंबायना एम के नार्जारिया बै आगै मा सुब खनग्राया नामाथाय नंगौना नङा कमेन्ट खालामना खिथाहर दे लाभ फ्रम मेहेर पेटला मेहेर माने बै लदादायाना आं बैसाया नंगौना नङा कमेन्ट खालामहर ओइ माबाया र' सफैबाय आं मेहेरालै लदादाया बैयो पाबजिनि माबा माबि नांलायबाय थानाय भिडिअ नाया फेसबुकआव नोंसो नामा नंगौ हाय हेलौ बिदि नांलायबाय थाना दै मा पाबजि फ्रि फायारखौ लानानै बर' मानसिजों बर' नांलायनोसैलाय बिदि हामाना जों गासिबो बिब' बिनानाव बिदा फंबाय बिनानाव गोजासो मिथिबाय रावबो बेयावहा गोदोर उन्दै माने सोमोन्दोआवथ' गोदोर उन्दै दङ खिन्थु मानसि हिसाबै आरोना गोदोर उन्दै रावबो गैया दे नांलायनो हादे ओमफ्राय मेहेरा हाय हेल' मेहेर नोंहाबो इउटुब चेनेल दङ दाना सानसेखालि नायदोंमोन आं सोरबा शेयार खालामदोंमोन आरोना आंनि माबायावहा फेसबुक टाइम लाइनावहा नुदोंमोन आङो इमान मिन्थना रायलाय नोंबो एकदम आंनि जातनि मानसि दे नोङो बिराद गाजाखा आं इबेसा मानसिखौ बिराद मोजां मोनो थेंक इउ ब्र मालाबा लोगो मोनगोन हिरिम्बा मुसाहारि हे दिनै 4 टाइम्स रिप्लाइ मोनबाय थेंक इउ सना थेंक इउ आं माने नुफ्लांबा रिप्लाइ होखायो बेबायदि नङा जे सोरनिबा कमेन्ट्सखौ रिप्लाइ होगोन खिन्थु आङो बे इउजलेस कमेन्ट्सफोरखौ आङो रिप्लाइ होआ माने आंनाव टाइम गैया बेफोरबायदि इउजलेस कमेन्टफोरखौ माबा होनायनि आरो थेंक इउ स' माच मेहेरवारि थेंक इउ वेलकाम मालाबा लोगो मोनगोन नोंथांखौबो मिटआप खालामगोन गासैबो इउटुबार जोंनि बर' जिमानखिनि इउटुबार दङ गासैखौबो लोगो मोनगोन आसा खालामबाय आहा खुगा साजोब्बाय रायलायबाय थानाया खुगा साजोब्बाय आहा हाय आब' सना रिप्लाइ हर हेलौ आगै सना दोरबि मा होनखो बङाइगाव माला फैबावगोन बङाइगाव थांगोन आङो फट'शुट दङ बङाइगावआव थांगोन खिन्थु गाबोन आं वेस्ट बेंगल थांगोन दे लावदुमा मा रागा जोंसोदों आंखो वेस्ट बेंगल थांगोननि मालाय गावहा शिलं थांलायलायसिगोननो मेहेर एन्ड इउ आक्का गुस्टि माने मा होनखोथाय बुजियासै आं फिगाराव बारा टेनसन दाहोआखै अमा बेदरनि अननायावसो येस वाव माय डियार मानसिलै नोङो आंनि फिलिंसखौ बुजिनायनि अमा बेदरखौ थैना थांबाबो गारनो हाया होनना बुंखानाय दंखायो आङो इभेन कार्बि आलंआव जिथु माबा जादोंमोन मोनसे प्रग्राम जादोंमोन बेयावनो होनलायलायदोंमोन आं समायना महर लानानै डाइटिं खालामबाय थानानै जुदि समायना महरखौ लुगैनानै आं जायालासिनो थानानै जुदि दुब्ला थैलाङो मालाबा ओमफ्राय बे अमाखौ माहा मोनजागोन आं थैखांना अमा मोनजागोन नामा देलाय बुंलाय तदा कुत्ता टमी सदा नङा तदा कुत्ता टमी सदा कुत्ता बिदि नङा
नंगौथ' आरो नै आं बेखौ होनाखै जे सामफ्रोमबो अमा बेदर जा सामफ्रोमबो फास्ट फुड जा ओमफ्राय गावखौनो इदि लद्दादा बानायना ला थाबायनो हायै बायसा बेबायदि होनाखै दे आङो माने फिट थानांगौ दिसुन फिट थानांगौ हेल्दी थानांगौ बास खिन्थु आंहा लुगैनाया बारा ना एकदम अमा बेदरखौ लुगैसोयो ओंखायनो आङो हे जागोन ना र' इमान कमेन्ट्स खालामदों आं माबायसा दोननो देलाय भिडिअखौ नायला आं उन्दुनोसै रिप्लायबो हरला बिरबल ब्रह्म सरि नोंथां मा होनो आंनि खुगाया साजोबबाय आब' नों माला ढेकाजुलियाव थांगोन नों थांबाथाय आं लोगो हमगोन दे आब' अके आगै आं खिथाहरगोन दे एम स्ट्रं नार्जारि 30ता जाबाय आं आब' SMS हरनाया मोनसेबो रिप्लाय होआसै नों आं रागा जोंबाय आब' नोंखौ मानो बिदि नोंसोरो मानो बिदि रागा जोङो आंखौ देलाय बुंलाय इमान कमेन्ट्सखौ नायख'नो हायो नामा देलाय बुंलाय गेमस्रि मारिया मेसिन नङाथ' आब' रिप्लाय মি প্রেরণা বড় আপনি গুয়াহাটি ক'ত থাকে মই গুৱাহাটীতে থাকো গুৱাহাটী ক'ত থাকো মানে মিছা কথা কেলে কৈছ মিছা কথা ক'ব নাপায় নহয় মই থাকো চানমাৰি नङा बेनि बुंनाया नङा दे आं थायो बेलतला आरो बिदि लख्रानि मिडलाव आं थगायाखै हेलेना दैमारि खबर लाथारला माथो दाना गावहा फाग्लिया खबर लाथारला माने माहाला रायो हेलेनेट नङा सोरबा जानोबा आंखौ नायबो बे बिदि रायलाया फाग्लि साग्लि होनायो रायलायनो मिथिखायो आं माथो फैगोन वेस्ट बेंगलनिफ्राय गाबोन थांगोन उन्दुदो पेटलि आङो लोदो जानो हागौ खिन्थु आंनि उदैया एसेबां पेटलि नङा दे आंना फिगारा माबा बायदिसो मा होनोमोनलाय नाइजेरियाननि बायदिसो आंना बिदि आरोना जिसो होलियो पद्मा वाइटि मिक्सड 22 टाइम्स जाबाय आब' रिप्लाय खनसे हरलाय हे पद्मा आगै लाभ इउ लावदुमखौ देखायदो मोनाबिलि लावदुमखौ फन खालामना बुंहरलाय मेसेजाव हर आदा लावदुम नोंखौ नायनो होननानै अब्लानो बे आंजों जइन जाफिनगोन उनथिंजायनि दरा मानो मावबाय दं हो माइ मावबाय थाङो मावहरदो नामा है मानो थखायोलै आंखौ बोरैबाथारलै लोगोफ्रानो नोंखौ मोजां नुथारदों आयौ थेंक इउ सो माच सोरबा आंखौ मोजां नुदो होनना बुंबाथाय गोसोआनो बिराद मोजां मोनखायो आब' सना उन्दुदो जाबाय दे उन्दुदो फनिता खेरखादारि आं दानो उन्दुआ आं दानो उन्दुखाया आं 2ता बाजियावसो उन्दुयो आं मानोबा उन्दुनो ओंखारा माने आंहा हेबिट जालांबाय मिथिबायना गोदो जों हस्टेलाव थाबाथाय थाबनो उन्दुआमोन वेस्टार्नलिदो आं दहाय न'खर रायलायबाय थायोमोन वेस्टार्नलि रायलायनायखौ मिथियाना नोङो इबो बिराद रायलायो आं बैसा जि रायलायबाय थायो जोंनियाबो कमार्सआव थाब उन्दुआमोन आब' MK नार्जारिनि गान दामलाय हरलाय फना आंनिया हरलाय 1 मिनिट हरना आनै द' MK नार्जारि बेखौनोथ' आं सानगासिनो 1 मिनिट दे मा नेटखौ दंना गैयाब्रा हालाय मा जायाखै ओमफ्राय नेटपेक गैलायो मानो गैला जाखो हरलाय जोब्बाय ओमफ्राय मोनसे फनखौ हर 1 सेकेन्ड दे नोंथांमोननि रिक्वेस्टखौ आं मानिया बे जेब्लाबो जानो हाया MK नार्जारि बे गथ'आनो नामाथाय मिथिला आं र' नंमारगौ आं बिनि मेथाइखौ बिराद मोजां मोनो बिनि मासुबफोरखौ बिराद मोजां मोनो आं मा थांखो किउट नुदो सना हेयार बेल्टखौ बरिया नुदो थेंक इउ सो माच ओमफ्राय आंनि मबाइला मानो बिदि जाखो माने बिदि रायलाय थायो दे बाजैनो आं दोननोसै दे बिराद गोबाव जाबाय स' नोंथांमोना आंखौ जुदि आंनि बे लाइभ भिडिअ'आथ' MK नि मेथाइखौ दामबाय आं
देलाय खायाखै थ' माहा देलायदों ओइ नानि नों जाबखांबाय नामा बिराद मोजांथ' गथ'आ नायनोबो समायनाथार माथोआबो मोजांथार फाय आब' नों BMW कार लादोलै समायगोन सिमां दङ लानो खिन्थु दा अकाद गैया लानो जाखो सान बे बायग्रा सोर र' लागोन र' बे आंनि मबाइला मानो बिदि जाखो सानथामल' थागोन ना बारा लाया खोनासंबाय थादो नोंनि बेखिनिया नामा ओमफ्राय मानो अफ जाखो मेथाइयालाय हरफिनबा रायलायदो गुड नाइट गेमस्ट्रि डान्स खालामलाय आं डान्स खालामनो रोङा आगै बेकार सल'लाय ओइ एमके नार्जारि आगै बेस्ट सं आं बिराद मोजां मोनो इभेन आङो उनाव खिथानोसै आं खोनासंबाय थायो आब' अमा जाहो फैलाय हिमालया हटेलाव दाख्लै आं बङाइगाव थांदोंमोनथ' मानो जानो फैयासै वेस्ट बेंगल माहाय आब' वेस्ट बेंगल आं माहाय थांनाय बेखौ आं मिथिया दे आं मिथिनाय मोनबा आं खिथाले रौता बुंलाय हा रौता औ बेलाय आंनि जायगाखा जाय जाय आब' गेमस्रि आरो आदा एमके नार्जारिखौ मोजां मोनो नामा होनखो आब' नों BMW कार लादो नोंजों समायगोन समायनायाथ' सब समायगोन मार्सिडिस समायगोन BMW समायगोन खिन्थु महात्मा गान्धीयाबो थानांगोन ना आगै बेखायनो बिजनेस मावनांसिगोन बिजनेस जेन'बा उन्दैयाव बिजनेस मावदोंमोन 500 जुदि फर्म फिलआप खालामनायाव नांगौमोनबा ओइ बाबा माबा फर्म फिलआप खालामनाया 2500 नांगौनो होननानै 500खौल' फर्म फिलआप खालामनानै 2000खौ बिजनेस खालामदोंमोन दा बेबायदि बिजनेस खालामनांसिगोन सोरो नोंथ' लावदुमसो प्रान्जल बर' दुगायानो लाजाखाया मा दुगा नुखो आंखौलाय Love you about safe journey. Thank you so much आगै जि गोबाव जाबाय दे 92 मिनिट्स जाबाय आं 100 मिनिट्सआव दानसै दे जेने तेने आं आरो 8 मिनिट्सखौ थानोसै आङो लम्बरगिनिजों समायगोन आब' आइजौ सिमाङावबो सानाखै भाइ जुदि खाफालाव दङबा मोनगोन खाफालाव दङबाथ' मोना दिसुन बिदि होननानै जे जनानै थाबाय थाबाथ' जानाय नङा ट्राइ खालामनांगोन सानदोंमोन र' 2021आव मोनसे बिजनेस स्टार्ट खालामनो थाखाय मिथिला फिसा बिजनेस सोरनियाथ' जोनोमनिफ्रायथ' क्ररपति जानानै फैखायो रावबो जोनोमनिफ्राय क्ररपति जानानै फैखाया आथिं आखाइ दं बेनो जथेस्थ सम्पति बे सम्पतिजोंनो आरजिनांगोन बास ओइ बे आंखौ मानो बिदि कमेन्ट खालामबाय थादो देलाय आब' नोंनि उननि दरजाया मानो मावबाय थादो नों गियाखै नामा नों नायनाय माबायसा होनो माहा मावदो देलाय मावाखै बोरैबा होनथारोना कौन फोन किया मानो थगायाखै भारत मुजाहारि थैंक यू सो मच बिसुलाया रिंस आर ब्रह्म फकास्टा हे रिसिभ खालामना दस' मिउट खालामना लागोनलाय फार्स्टआव मा होनदोंमोन र' आं बुंनो मा होनदो सोरबा नोंनि बिजनेसा साक्सेसफुल जाथों आब' बड' वाइफाइ आयु थेंक इउ स' माच आगै आरो नोंबो माबा मोनसे मावोबा साक्सेस जादो आरो इभेन जोंनि बर' माहारि
जेब्लाबो साक्सेस जालांनांगौ डेभेलप जालांनांगौ बास रिंसार ब्रह्मआ मा होनदों अम्बानीनि फिसौलाया क्ररपति खालै आब' औ बेथ' नंगौ खिन्थु बे फैसाया बेनि आरजिनाय नङा बेनि बिफा बा बिनि बिबौनिसो जेनेबा आरोना खिन्थु बेखौ क्ररपति बुंनानै लाब गैया जेब्लानोखि नों गावनो खामायनो हाया बेखौ होनदों दे आं बिदि होनाखै जे गाव खामायनाय क्ररपति जानायखौसो होनदों आङो रावबो जोनोमनिफ्राय क्ररपति जानानै फैया आरोना बिदि खान्दानि क्ररपति जानानै थायो खिन्थु गाव क्ररपति जानानै फैया बे खाफालब्रा खाफाल बेबो अम्बानीनि फिसाला जानो खाफाल नांगोन ना बेबायसा आरोना जोंबो माथो रावनिबो क्ररपतिनि न'आव जन्म जायासै खिन्थु जोंहा खाफाल गैयामोन नालाय बेखायनो जन्म जायासै खिन्थु जोंहाथ' सम्पति गैयि नङा लाफेङा दं कार दं माबासो फुल मुन आब' नों आंनिखौ मानो नाया इलान' बसुमतारी हेलौ आगै ओमफ्राय आं लाइट फैनायाव बिदि फन रायलायबाय थानांगौ जाहैबाय दा उनाव रायलायगोन दोनथ' दे रंसुला ब्रह्म हेलौ वाइफाइ हरदो दसेनो सोरबा अमा लाबारा आंनाथ' नै ब्रडबेन्डआ माबा गाज्रिसो जाना दङ नेट पेकआनो जोब्बाय आंखौबो लांफालाय गाबोन अके आगै थु थांनोबालाय जों सानैल'खासो साथाम माने बे आगै भाइग'दिपखौबो आङो मा जायगामोनलाय कमला फानग्रा जायगाया हा मा जायगामोनलाय कमला फानग्रा जायगायालै कारिगावनिफ्राय आगै भाइग'दिपखौ लांफागोन आरोना बिदि सोर थांगोन बड' चेनेल 10 आं नानि ओमफ्राय आगै भाइग'दिप 96 मिनिट्स जाबाय 100 मिनिट्सआव दोननोसै आङो सोरबा जुदि आंखौ माबा मोनसे बुंनो गोसोबा बुंहरनो हागोन कमेन्ट्सआवहाय आरो आंनिफ्राय मा कन्टेन्टनि भिडिअ लुगैदों आंनिफ्राय आरो लावदुमनिफ्रायानो जा बा नानिनिफ्रायानो जा बा टेक्लानिफ्रायानो जा मा कन्टेन्टनि भिडिअ लुगैदों बेखौ नोंथांमोना बुंहरनो हागोन जोंहा टेक्लाया दासिमबो न'आव फैयाखै लोगोनियावसो थांदों ना मादों मिथिला आंजों रागा जोंलायदोंमोन मैयायो ओमफ्राय आंखौ ब्लक खालामना दोनदो सोमखोर बसुमतारी आब' वेस्ट बेंगलनिफ्राय आंनो जेकेट गांसे लाबोफा ओमफ्राय आगै आं नोंखौ सिनायनाय मोनबा लाबोफागौमोन दिसुन मा होनो वेस्ट बेंगलनि आङो दार्जिलिं सिक्किम थांदोंमोन ना बेयावहा मा जायगा सिलिगुरियाव बिराद मोजां आरो शपिं खालामनो थाखाय बेनिफ्राय आं बिराद शपिं खालामना लाबोदोंमोन नोंखौ सिनायनाय मोनबा आङो लाबोफागौमोन खिन्थु आं नोंखौथ' दा सिनाया नोंनि साइजआ एमआ जागोन ना एसआ जागोन ना लार्जआ जागोन ना एक्सट्रा लार्जआ जागोन आंथ' नोंसोर मिथियाना बेखायनो आं कारिगाव नोंखौ लोगो हमगोन जागोन दे गाबोन लोगो मोनगोन दे होमबा कारिगावआव सोथ'नाङा आंनिखौ आं सोना लागोन एयारटेल नाम्बारा भडाफोनना एयारटेलबो मोनसे मा एयारटेल नाम्बारा भडाफोनना एयारटेल मा सोंबाय भडाफोनना एयारटेल बेयाव थानाया मोननैबो दङ इयाव बेसेमोनलाय 7896 अरे आं लाइफआव दङ ओमफ्राय आं नाम्बारखौ मा जागोनलै नोंनो वेस्ट बेंगलनि भाइग'दिप ठाकुर नामा आब' औ आं कारिगावआव नोंखौ नेना थागोनलां जोहोलाव गेमिंआ गाबोन नेना थाबानो जाबाय स्करपिय'जों थांगोन आङो ओइ आब' दा बायदियाव नों जोंनि कलेज मेम जानाय मोनबा सानफ्रोमबो कलेजाव थांगौमोन आं आब' मासे मोजां नाङो अमा लाबार थेंक इउ आगै हस्सा आङो जुदि इउटुबार बा एक्ट्रेस जायामोनबा आङो प्रफेसारसो जागौमोन खिन्थु मा साननायमोन मा जाखो नायलाय खाफाला माबायसाना मानसिनि आं मा सानदोंमोन मा जालांखो हमनो हाया मानसिनि खाफालखौ जिमान साक्सेस खालामबाबो नोंनि खाफालाव जुदि मोननांगौआनो गैखाया नों जेब्लाबो मोनखाया खिन्थु बिदि होननानै जे हे खाफालाव जि जागोन बेनो जागोन इदि होननानै दलर जना थाबाबो नोंनो रावबो होफाया साख्रियानो जा बिजनेसआनो जा साक्सेसआनो जा रावबो होफाया आरोना बेबायसा मेनका खाख्लारि रागा जोंनो ओंखारबाय आं आब' रिप्लाइ खालामो माइनाव सरि आगै दे खालाम हन्डा श'रुम क'क्राझार गान खन आब'नो गान खननो रोंथारा आङो 99 मिनिट्स जाबाय अके स' थेंक इउ स' माच गाइस आंदो लाइफआव जइन जानायनि थाखाय लाभ इउ
वेस्ट बेंगलाव थांनानै फुल मस्ती खालामगोन ओमफ्राय मा होनो वेस्ट बेंगलनि भिडिअफोरखौ आं नोंथांमोनजों शेयार खालामगोन नोंथांमोनाबो आंनि भिडिअखौ नायबाथाय वेस्ट बेंगलाव थांनाय बायदि मोनखागोन आरोना ओमफ्राय आं नोंथांमोनजों 100 मिनिट्स लाइफआव फैनानै आंनि खुगाया साजोब्बाय आं दायो ओंखाम उखैलायलायबाय ओंखामखौ आं एसे जानोसै आब'मोना दाख्लैनि पिकनिकआ बोरै थांखो बा सुपार दुपार हिट आंनि जिथु आयौले आगै मेथाइ दङना बेनि सुपार दुपारा बे सुपार दुपार जादों पिकनिकआ फेमिलि पिकनिक जि गाजा कमेन्ट हरदों आरो खेबथाम रिप्लाइ मोनबाय अके नै जानोसै स' थेंक इउ स' माच गाइस बाय बाय थेंक इउ